बयखौबो स्कुल टिउसन सेन्टार टिउसनावहाय बरायगोन लानानै जाबाय जों दा बेयाव सावरायगोन थाखो जिनि सानखान्थि आयदानि खोन्दो 8नि सोंनाय बिधान 8.3 से नाम्बार सोंनायनि सायाव सावरायगोन से नाम्बाराव दङ मान दिहुननांगौ जों बेफोराव फरायनि मान दिहुननांगौ जों बे मान दिहुननायनि सिगांनो जों बेयावहाय जाफुं खनाफोरनि 3 खनासे रुजुथाय बिनि सायावहाय जों सावरायगोन जे बेवहाय जोङो मा दङ जाफुं खनाफोरनि 3 खनासे रुजुथाय जों बेखौहाय जोङो सावरायनो लानांगोन ना जे जाफुं खनाया माखौ बुङो जों बेवहाय सावरायनो लानांगोन जे बेवहाय मोनसे आखान्थिथाम जों लाबाय मोनसे आखान्थिथाम बेवहाय बियावहाय खनाथि खना बेयो 90 डिग्री ना जे मा जायो जेब्लानाखि मोननै खनाफोरनि दाजाबगासेया 90 डिग्री जागोन अब्ला बै खनाफोरखौ जों मा होनना बुंगोन जोङो जाफुं खना होननानै बुंनाय जागोन जोङो जे बेवहाय नैबेथ' खनाथि खना जाखाबाय बे हारसिंना बे मोननै खनाफोरनि दाजाबगासेया जोंना 90 जानांगौ जोंना नैबे हारसिंनो 90 आरो बेखौ जोङो मा होनना बुङो जों खनाथि खना होनना बुङो बेनिफ्राय जेब्ला जोङो नैबेयावहाय ना जे जों मा मिथियो बिसोर मोननैया मा जागोन जोंना बिसोर मोननैनि दाजाबगासेया मा जागोन जोंना 90 मानो होनबा जोंनिया आखान्थिथाम मोनसेनि जोंना इसिं खनाफोरनि दाजाबगासेया 180 जायो नालाय होमबा नैबे 90 जाखाबायना होमबा बिसोर मोननैनि दाजाबगासेयाबो जोंना मा जागोन बियो 90 जागोन 90 जों 90 मा जायो जोंनाहाय 180 जायो ना थ' होमबा जोंना मा होनगोन जों बेवहाय जेब्लानाखि मोननै खनाफोरनि दाजाबगासे बेवहाय जों एंगल ए लायोब्ला एंगल ए आरो एंगल सी एंगल ए आरो नैबे सी ना नैबे ए खना आरो नैबे सी खना जे बिसोर मोननैनि दाजाबगासेया जेब्ला मा जागोन 90 जागोन माने बिसोर मोननैनि जखा खनानि डिग्रीनि मानखौ जोङो जे जोङो दाजाबब्ला बेसेबां मोननांगोन जों 90 डिग्री मोननांगोन अब्ला बेफोरबायदि खनाखौ मा होनना बुंगोन जोङो जाफुं खना होनना बुङो जोंना जाफुं खना माने मा होनदोंमोन मोननै खनाफोरनि दाजाबगासेया 90 डिग्री जायोबा बेफोर खनाखौ जों मा होननानै बुङो जाफुं खना होननानै बुङो जोंना अब्ला जोंनिया मोनसेया मा जागोन एंगल सी इज इक्वल टु मा जागोन जोंनाहाय 90 डिग्री माइनास एंगल ए जागोन बियो ना एंगल ए जागोन बेनिफ्राय जों बेखौनो जोङो ओरैबो लिरनो हायो जोङो सीबो लानो हायो जोङो मोनसे खनायाहाय माबा जों बियो 90 डिग्री माइनास बेखौबो जोङो ए लिरनो हायो जोङो ना बेवहाय जोंनिया बेबायदि जागोन बेनिफ्राय जोंना माखासे दङ 3 खनासोआरि जाफुं खनाफोरनि 3 खनासोआरि रुजुथायफोर जोंनिया दङ बेवहाय माखासे बेवहाय जोङो गोसोआव लाबानो जाबाय जे जाफुं खनाफोरनि 3 खनासोआरि रुजुथायफोरा मा ना बेवहाय माबायदि जायो बेवहाय जोंनिया मा जागोन साइन 90 डिग्री माइनास ए नि समान मा जागोन जोंनियाहाय cos ए sin 90 डिग्री माइनास cos ए बेनिफ्राय मा जागोन जोंनियाहाय sin बा cos जायो बेनिफ्राय cos 90 डिग्री माइनास ए मा जागोन जोंनियाहाय sin ए बेखौ गोसोआव लाबानो जाबाय sin 90 डिग्री माइनास ए मा जायो cos ए नैबे ना cos ए साइना cos जागोन ओमफ्राय cosआ मा जागोन sin जागोन बेनिफ्राय 90 डिग्री माइनास ए नि समान मा जागोन जोंनियाहाय cot ए बेनिफ्राय cot 90 डिग्री माइनास ए नि समान मा जागोन जोंनियाहाय tan ए बिदिनो मा दंबायो जोंनाहाय cosec 90 डिग्री माइनास ए नि समान मा जागोन जोंनाहाय मा जायो sec ए बेनिफ्राय sec 90 डिग्री माइनास ए नि समान जोंना मा जागोन cosec ए होमबा जोंना नैबेफोर जाहैबाय जाफुं खनाफोरनि 3 खनासोआरि रुजुथायफोर बिसोरो ना जाफुं खनाफोरनि 3 खनासोआरि रुजुथायफोर जों बेखौहाय जोङो गोसोआव लानांगोन जोङो 1 नाम्बारनि सोंनायखौ जोङो मावफुंनोब्ला जोङो बिसोरखौहाय जोङो गोसोआव लानांगोन जोङो ना जों दायो बेवहाय 1 नाम्बारनि सोंनायफोरखौ जों बानायसिगोन ना जे बेवहाय जोङो रमान 1 निफ्राय रमान 4 खौ जोङो बे दिनैनि भिडिअआवहाय बानायगोन जों नेक्स्टआवहाय गुबुनफोरखौ बानायगोन जोंनियाहाय रमान 9 सिम दङ जों दायो बेवहाय रमान 4 सिम बानायगोन जुदि नोंथांमोनाहाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौ अल नटिफिकेसनावहाय सेलेक्ट खालाम जाहाथे उननि भिडिअखौहाय ना उननि जेनाखि सोंनायफोर दं बिसोरखौहाय जोङो आपल'ड खालामोब्लाथाय जाहाथे नोंथांमोना थाबैनो नुयो बेखायनो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौहाय अल नटिफिकेसनावहाय सेलेक्ट खालामनानै ला रमान 1 आव दङ sin 18 डिग्री अपॉन cos 72 डिग्री दं बेना जे बेवहाय जोंनिया होननाय दङ रमान 1 आवहाय रमान 1 आव जोंनिया sin 18 डिग्री बेनिफ्राय cos 72 डिग्री जे बेवहाय मोननै खनानि जखाया होनाय दं जोंना मोननै खनानि जखाया होनाय दङ जे जोंना मोननै खनानि जखाया होनाय दं मा मोनसेया 18 आरो मोनसेया 72 होमबा 18 जों 72 जोङो दाजाबोब्लाना 18 डिग्री जों 72 दाजाबोब्ला बेसेबां मोनगोन जों बेवहाय 90 जोंना मा जाबाय होमबा बियो मोनसे जाफुं खना जाबाय बियो ना बियो जाहैबाय माने नैबिसोर मोननैया जोंना जाफुं खना जासिगोन माने जोंनो मोनदोंमोन जे जोंनिया मामोन
जे माब्ला जोंना जाफुं खना जायो जेब्लानाखि जोंनिया मोननै खनाफोरनि दाजाबगासेया 90 डिग्री जायो अब्ला बिसोरखौ मा होनना बुङो जों बैफोर खनाखौ जाफुं खना होमबा बिसोर मोननैया जाफुं खना दाना जों बेवहाय मा खालामगोन बिसोर मोननैनि गेजेराव बिसोर मोननै खना ना जे होखानाय दङ मोननै जरा खना दङ बिसोरखौ जों मा खालामगोन बिसोरनि मोननैनि गेजेराव मोनसेखौ जों सोलायगोन जों मोनसेखौ सोलायाब्ला जोंहा मा जायो उल्टा फाल्टा जायो आं नोंसोरनो मोनसे बुंबावनि जे जोङो सिगाङाव 8.2 आव मा मोन्दोंमोन जों बिदिनो जों मोनसे माखासे मान दिहुननायाव जोङो मा खालामदोंमोन ट्रिगोनोमेट्रिनि जिनाखि टेबल ना बे जिनाखि थाम खना स्क्वायर रुजुथायनि जिनाखि मानफोर ट्रिगोनोमेट्रिकेलनि जिनाखि रेशिअनि टेबलनिफ्राय जोङो मा खालामदोंमोन जोङो मान दिहुननानै जोङो मानखौहाय फज'नानै जों बानायदोंमोन ना जोंहा बेवहाय नाथाय 18 आरो 72 आ मा होनो मान गैया बेबायदि ना होमबा जों बेवहाय जोङो बेबायदि बानायनांगोन आरो जाफुं खना जोङो बेखौहाय नागिरनांगोन बेनिफ्राय जोङो जेब्लानाखि जोंहा मान थागोन बेवहाय जों फज'नो हागौमोन ना जोंना 8.2 आवहाय जोङो बेवहाय थोंजोङै मान फज'दोंमोन 10-30 डिग्री बिदिनो 0 डिग्री 45 डिग्री बिदिनो बेफोरनि मानखौ फज'नो हादोंमोन नाथाय बेवहाय जोंहा मान गैया बेखायनो जोङो नै बिदि बानायनांगोन आरो स' जोंना दानिया मा जाबाय जोङो जायखिजाया मोनसे बानायगोन जोंना 18 खौ नङाबा 72 खौ जोङो सोलायगोन होमबा जोङो 18 खौ सोलायलानोसै होमबा मा जागोन बेवहाय साइन मा खालामनांगौ जोङो 90 डिग्री माइनास ए साइन 90 डिग्री माइनास ए खालामनांगौ होमबा बेवहाय जोंहा 18 दंमोन ना होमबा मा जागोन जोंनाहाय 18 जों मा दाजाबनानै जोङो 90 मोन्दोंमोन जोङो 72 खौ दाजाबनानै ना होमबा जोंहाय एनि जायगायाव जोङो 72 खौ होनांगोन मानि थाखाय बेयाव 72 होदों जे जों मोनथियो मोनसेखौ जोङो जेनेबा हमना लाबाय मोनथिया जोङो ना जेनै बिनि माना जोंनिया 18 खौ मोनबाय जोङो प्लास एंगल बेवहाय एंगल ए इज इक्वल टू 90 डिग्री जाबाय ना अब्ला मा जागोन बेलाय 90 डिग्री ए खौ लाखिब्ला 90 डिग्री माइनास मा जागोन 18 अब्ला बेसेबां मोनगोन जोङो दानख'योब्ला 72 मोनो जोङो ना होमबा जों ए माना 72 जागोन बियो माने जोङो 18 जों 72 खौ दाजाबब्ला जोङो 90 मोनो जों ना होमबा जों बेखिनिखौ माने 90 निफ्राय जोङो 72 माइनास खालामबा 18 मोनगोन बेबायदि दाना जोङो मोननैनि गेजेराव जों नैबे मोनसेखौ सोलायबाय जों 18 खौ होमबा 72 खौ 72 होनांसिगोन जों ना cos 72 डिग्री दानिया जोंना मा जायोमोन जों मोन्दोंमोन sin 90 डिग्री माइनास ए नि समान मा जायोमोन जोंनाहाय cos a होमबा sin 90 डिग्री नि बेवहाय sin 90 डिग्री माइनास ए माने जोंना ए आ 27 डिग्री जाबाय बेयाव मा दङ cos a जायो बियो ना sin 90 डिग्री माइनास ए आ cos a होमबा बे साइना मा जागोन cos ए आ बेसेबां जोंनाहाय 72 डिग्री बेयाव मा जागोन cos 72 डिग्री दानिया रानजाग्रायाबो cos 72 आरो रानग्रायाबो cos 72 होमबा एखेजों एखेखौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 1 मोनगोन जोंना होमबा बिनि माना बेसेबां जाबाय से जाबाय जोंनियाहाय दानिया जोंनिया रमान 2 आव दङ बेवहाय tan 26 डिग्री बेनिफ्राय cot 64 डिग्री स' जोंना बेवहाय बिसोर मोननैखौ जों दाजाबसै ना मोननैया खनानि मान होनाय दङ होमबा 26 प्लास 64 बेसेबां जायो जोंनाहाय बेबो 90 जागोन दाजाबोब्लाथाय अब्ला जों बिसोर मोननैनि गेजेरावबो जोङो जायखिजाया मोनसेखौ जोङो सोलायगोन माने बियो जाफुं खना जाबायना होमबा जोङो जाफुं खना जानायखौ जोङो सोलायगोन मोननैयावहाय ना जे मोननैनि गेजेराव जोङो मोनसेखौ सोलायगोन अब्ला जे जोङो दानिया आङो गाहायनिखौनो सोलायनोसै दहाय गोजौनिखौ सोलायदोंमोन जेबो नङा गोजौनिखौबो सोलायनो हायो माने 26 खौबो सोलायनो हागोन 64 खौबो सोलायनो हागोन होनना बुंखादों ना होमबा जोंना बे मा जागोन cot 90 डिग्री मा जागोन बेवहाय माइनास cot 90 डिग्री माइनास जे जोङो बेवहाय माखौ सोलायदों जोङो 64 खौ सोलायदों ना 64 खौ सोलायदों होमबा 64 जों मा दाजाबनानै जोङो 90 मोन्दोंमोन 26 होमबा बेवहाय मा होनांगोन जोङो 26 डिग्री होनांगोन जोङो जाबाय दानिया मा जागोन होमबा बेवहाय tan 26 डिग्री दानिया cot बेयाव जों मोनबाय जे cot 90 डिग्री माइनास ए नि समान मा जायोमोन जोंनाहाय tan a होमबा cotआ मा जागोन जोंनाहाय tan ए बेसेबां जोंनाहाय 26 डिग्री होमबा मा जागोन बेवहाय tan 26 आरो tan 26 एखेजों एखे रानबा जोंना मा जागोन जोंनाहाय 1 मोनगोन जोङो ना स' बिनि मानाबो मा जाबाय जोंनिया से जाबाय दानिया जोंनिया रमान 3 आव दङ cos 48 डिग्री माइनास sin 42 डिग्री होमबा जोंना बिसोर मोननैजों दाजाबब्लाबो जोङो बेखौ मोनगोन जोंना 48 प्लास 42 दाजाबब्लाबो 90 मोनो बियो मोनसे जाफुं खना जाबाय बियो होमबा जों बेवहाय जायखिजाया मोनसेखौ सोलायनो हायो जोङो ना जों 48 खौ सोलायनोसै होमबा cos 48 खौ सोलायबा मा जागोन जोंनिया 90 डिग्री माइनास 48 खौ जोङो सोलायबा मा जागोन 48 जों मा दाजाबदों 42 ना बेवहाय एनि माना मा जागोन 42 डिग्री बा माइनास दाना जोङो 48 खौ सोलायबाय ना होमबा 42 खौ सोलायनानै 42 दंना होमबा जों 42 खौ सोलायला 48 खौ सोलायखांबाय नालाय बेवहाय sin 42 डिग्री होमबा मा जागोन बेवहाय cosआ मा जायोमोन जोंनियाहाय sin a आ बेसेबां जोंनाहाय 42 होमबा 42 डिग्री माइनास sin 42 डिग्री होमबा मोननैजों दानख'योब्ला बेसेबां जागोन जोंनाहाय sin 42 आरो बेबो sin 42 एखेनिफ्राय एखेखौ दानख'योब्ला बेसेबां जायो जोंनाहाय 0 जागोन बियो ना माने sin 42 बेबो sin 42 बेबो एखे ना मोननैजों होमबा एखेजों एखे दानख'योब्ला मा जागोन 0 जागोन
दाना जोंना रमान 4 दङ cosec 31 डिग्री माइनास sec 59 डिग्री जोंना बेवहाय बिदिनो बानायदों ना 31 जों 59 जों दाजाबा बेसेबां मोनगोन जोङो 90 डिग्री मोनगोन जोङो होमबा जों बेवहाय मोनसेखौ सोलायनोसै जोङो ना होमबा बेवहाय जोङो cosec 31 खौ सोलायबा मा जागोन बियो cosec 90 डिग्री माइनास 31 जों मा दाजाबदों नैखौ होनांगोन जों ना बेवहाय 59 डिग्री माइनास sec 59 डिग्री जों 31 खौ सोलायखांबाय नालाय ना होमबा जोङो 59 खौ सोलायनांला मोननै गेजेराव जों मोनसेखौल'सो सोलायनांगौ नालाय ओंखायनो cosecआ मा जायो जोंनाहाय sec जागोन दे sec a बेसेबां जोंनाहाय 59 डिग्री जाबाय ना नै 59 secआ होमबा सरि माबायाहाय a 59 बेनिफ्राय बेवहाय sec 59 डिग्री होमबा बेबो sec 59 बेबो sec 59 होमबा एखे जायगाखौ मा जागोन जोंनाहाय 0 रमान 5 आव दङ sin 35 डिग्री बेनिफ्राय sin 55 डिग्री माइनास cos 35 डिग्री बेनिफ्राय cos 55 डिग्री दाना जोङो बेखौ नायदो ना बेजोंखौ नायदो जोङो आरो बेजोंखौ नायदो ना होमबा जोंना मा जागोन बेवहाय 35 डिग्री प्लास मा दङ 55 डिग्री दङ ना होमबा जोंना मा जागोन बेवहाय जोङो ओरैजायबो 35 आरो ओरैजायबो 35 डिग्री प्लास 55 डिग्री ना होमबा बेसेबां मोनो जों बेखौहाय G8 90 बेबो मा जाबाय 90 होमबा जोंना नैबेजों नैबे मोनसे जरा बिसोर मोननै जरा आरो नैबेसोर मोननै जरा जेनाखि खनाफोर बिसोर मा जाबाय जोंना जाफुं खना जाबाय होमबा जोङो बिसोर मोननैयावहाय मा खालामनांगोन जोङो मोनसेखौ सोलायनांगोन जों ना बिसोर मोननैयाव मोनसेखौ सोलायनांगोन होमबा जों बेयावहाय जे नैबेसोर मोननैयाव जोंनिया बिसोर मोननै मोनबाय जोंना बिसोर मोननैयाव जों मोनसे जे जों नैबे मोनसेयावहाय जोङो 35 खौ सोलायोबा ओरै मोनसेयाव मा खालामनांगोन जोङो 35 खौ सोलायनांगोन आरो ओरै नैबेखौ 55 खौ सोलायोबा नैबे मोनसेनियावबो 55 खौ सोलायनांगोन जों एखेजों एखेखौ सोलायनांगोन माने बेयावहाय ना एखेजों एखेखौहायसो जोङो सोलायनांगोन बेवहाय 35 खौ सोलायोबा नैयावहाय 58 खौ सोलायनो नाङा जे नैबेखौ जेखौ सोलायदों जों बेखौबो बेखौनो सोलायगोन होमबा बेवहाय मा दं जोंनियाहाय जे जोङो 35 खौ सोलायनोसै ना होमबा बेयो sin 35 खौ सोलायोबा 90 डिग्री माइनास मा जागोन जोंनियाहाय 35 जों मा दाजाबनानै जों 90 मोनदोंमोन 55 होमबा 55 डिग्री दाना जोङो नैबेखौ सोलायनांला sin 58 खौ जोङो बेवहाय नाय 35 आरो 50 नालाय बेखायनो जों 58 खौ सोलायनांला ना होमबा जों बेवहाय जे जोङो 35 खौ सोलायदों ओरैबो बेखायनो जों नैखै जायना 35 खौ सोलायदों बेयाव 35 खौ सोलायनांगोन जों 58 खौ सोलायनाङा जे सेम दंना बेखौ सोलायगोन जोङो दाना मा जागोन बेखौ 35 खौ सोलायनांसिगोन जोंना ओमफ्राय मा जागोन बेवहाय cos 90 डिग्री माइनास 35 जों मा मोनदोंमोन जोङो 55 डिग्री मोनदों जोंना होमबा बेवहाय cos 55 डिग्रीयानो जाबाय दानिया साइना मा जायोमोन जोंनियाहाय cos sin 90 डिग्री माइनास ए मा जायो cos ए जायो होमबा cos एबा ए बेसेबां जोंनाहाय 55 डिग्री ओमफ्राय मा जागोन बियो sin 55 डिग्री ओमफ्राय माइनास मा जागोन बियो cosआहाय मा जायो sin 55 डिग्री जागोन बियो ए ना ओमफ्राय cos 55 डिग्री माने जोंना मा जायो बेवहाय sin 90 डिग्री माइनास एनि समाव मा जायोना cos ए बेनिफ्राय cos 90 डिग्री माइनास एनि समाव मा जायो नाहाय sin ए बियो ना बे जाहैबाय जाफुं खनाफोरनि थांखनासो रुजुथाय ना बेखौ जों गोसोआव लानांगोन होमबा दाना बेवहाय नायदो ए cos 55 into sin 55 बेबो sin 55 into cos 55 माने बेवहाय नाय बे cosआ 55 बेबो cosआ 55 बेबो sinआ 55 बेबो sinआ 55 होमबा जों बेवहाय सानजाब्ला जोंनिया मा जागोन बिनि सानजाब गासै आरो नैबेनि सानजाब गासैया मा जागोन जोंना समान जागोन जे एग्जांपल जोङो 2 into 5 आरो 5 into 2 बेजों सानजाबाबो बेसेबां जागोन 10 बेजों सानजाबाबो 10 दाजाबनाय आरो सानजाबनायनि बेलायाव जोंनिया जायगाया उल्थां फाल्थां जायोबाबो ना जायगा उल्थां फाल्थां जायोबाबो बिसोरनि सानजाब गासै आरो दाजाब गासैया एखे जागोन होमबा जोंनिया बेवहाय बिसोर नैनि सानजाब गासै आरो नैबेनि सानजाब गासै एखे जागोन होमबा एखेनिफ्राय एखेखौ दानख'बा मा जागोन जोंनाहाय 0 जागोन होमबा बेनि माना मा जागोन 0 दानिया जोंनिया रमान 6 आव दङ रमान 6 आव दं जोंनाहाय tan 35 डिग्री tan 60 डिग्री tan 55 डिग्री बेनिफ्राय tan 30 डिग्री जों दाना नायदो जों बेवहाय बबे जरा मोननै खनाखौ दाजाबोब्लाथाय खनाफोरनि मानखौ दाजाब्ला जोंना जाफुं खना जागोन एबा 90 डिग्री जागोन जों बेखौ नायदो जोङो ना बेवहाय नायदो 35 जों जोङो 60 खौ प्लास खालामबाथ' जोंना जाखाया 95 सो मोनगोन जोंना 95 सो मोनो जोङो देरद्रायगोन होनबा 35 जों जोङो 55 खौ दाजाबा बेसेबां मोनगोन जों बेवहाय 35 प्लास 55 90 मोनबाय दाना 60 जों 30 खौ दाजाबा बेसेबां मोनो जोङो 60 प्लास 30
इज इक्वल टू 90 डिग्री दाना जोङो बिसोर मोननैनि गेजेराव मोनसेखौ जों सोलायनो हासिगोन बिनियावबो बिसोर मोननैनि गेजेरावहाय मोनसेखौ जोङो मोनसेयावनो जों मोननैखौबो सोलायनो नाङा जोंनिया मोननैनि गेजेरावहाय जोङो मोनसेखौ जोङो सोलायनांगोन जोंना मोननैनि गेजेरावहाय जोङो मोनसेखौ जोङो सोलायगोन होमबा दाना मा जाबाय जोंनियाहाय बेयावहाय जों मा खालामगोन tan 35 खौ सोलायनोसै ना tan 35 खौ सोलायबा मा जागोन जोंनाहाय 90 डिग्री माइनास मा जागोन 10 नैबे 35 दंखायो दाना मा खालामनांगोन जों बेवहाय 55 होमबा इनि जायगायाव मा जागोन 55 डिग्री बेनिफ्राय मा दङ जोङो दाना जोङो 55 दाना जों माखौ सोलायनो हायो जोङो 35 खौ सोलायखांबाय ना जोङो दाना 50 खौ सोलायनांला जोङो नैबेजों बेजोंमोन नालाय ना नैबे मोनसे जरायाहाय जोंना मा जाफुं खना आरो नैबे मोनसे जरा खनाफोरा मा जागोन जोंना जाफुं खना होमबा जों दानिया 60 खौ सोलायनोसै ना 60 खौ सोलायनोसै होमबा बेवहाय जोंना मा जागोन 60 खौ सोलायोब्ला 10 90 डिग्री माइनास 60 जों मा दं जोंनाहाय 30 दं बेना बे मा जागोन 30 डिग्री होमबा दाना जों बेवहाय 35 खौ सोलायबाय आरो 60 खौ सोलायबाय होमबा 55 आरो 30 खौ सोलायनांला ना 55 आरो 30 खौ सोलायला होमबा जोङो 55 आरो 30 खौ सोलायनांला होमबा मा जों बेवहाय 1055 डिग्री बेनिफ्राय 1030 डिग्री 1055 डिग्री आरो 1030 डिग्री होमबा दाना 10 आ मा जायो जोंनाहाय कट जायो होमबा बे जागोन कट ए जायो एयाहाय जोंना 55 डिग्री बेनिफ्राय मा जागोन 10 आहाय मा जागोन कट एयाहाय 30 डिग्री होमबा 1055 डिग्री ओमफ्राय 1030 डिग्री माने मा जायो जोंनाहाय बेवहाय 1090 डिग्री माइनास ए इज इक्वल टू मा जायो कट ए बेनिफ्राय जों बेखौ मोनबाय जोंना दाना जों बेवहाय मा खालामनो हायो कटखौ जों मा खालामनो हायो जोङो कट माने मा जोंनाहाय कट ए इज इक्वल टू मा जायो 1/10 ए होमबा कट ए माने 1/10 ए होमबा कट 55 माने 1/ मा जागोन बियो 1/1055 नै कट ए होमबा इयो कट 55 ना माने नै कट 55 जागोन बेना ए माने 55 होमबा मा जागोन जोंनाहाय 10 ए बेसेबां जोंना नै 55 ना होमबा मा जागोन कट 55 नि समाव मा जागोन 1/1055 होमबा 1055 इनटु बेबो मा जागोन कट ए इज इक्वल टू मा होनो 1/10 जायो नालाय होमबा बे मा जागोन 1/10 30 डिग्री जासिगोन बेना 30 डिग्री इनटु मा जागोन बेवहाय 1055 इनटु 1030 दाना नोंसोर गोजौनि जाबाय बियो 1 नि सानजाबजोबगोन ना होमबा गोजौआव थागोन बिसोर गाहायनि होमबा बिसोर गासिखौबो सानजाबगोन ना सानजाबनाय होमबा सानजाबनाय मा खालामो जोङो 30 जों 30 खौ केनसेल खालामदो 55 जों 55 केनसेल खालामदो अब्ला मा थागोन गाहायावबो 1 गोजौआवबो 1 बा जों गाहायनि 1 खौ लिरा होमबा बिनि एन्सारा मा जागोन जोंनाहाय 1 होमबा बिनि माना मा जाबाय जोंना 1 जाबाय बेना 7 आवहाय दङ कट 54 डिग्री अपॉन 1036 डिग्री प्लस 1020 डिग्री अपॉन कट 70 डिग्री माइनास 2 जोङो मा खालामनांगौ बेनि मान दिहुननांगौ जोंना जों बेखौ मा खालामनांगौ जोङो मोननै जरा खनाखौ जोङो जाफुं खना नायनांगौ जोङो ना होमबा बेवहाय जोङो 8 आव दं जोंनियाहाय कट 54 डिग्री बेनिफ्राय 1036 डिग्री प्लस 1020 डिग्री बेनिफ्राय कट 70 डिग्री माइनास 2 जों बेवहाय नायनांगौ नैबेसोर होनाय मोननैया जोंना मा जागोन बेवहाय जाफुं खना नंगौना नङा ना आरो नैबेसोर मोननैखौबो जोङो जाफुं खना मा जागोन जोंना 54 आरो मोनसेयाव दङ प्लास 36 मोननै जादोंमोन बेसेबां मोनगोन जोङो 90 आरो बेनिखौबो मा मोनगोन जोङो 20 प्लस 70 इज इक्वल टू बेसेबां मोनगोन जोङो 90 अब्ला बिसोर मोननै जरा होखानाय खनाया जोंना मा जाबाय बिसोरो मोननै खनाया जाफुं खना जाबाय मानो होनबा जे मोननै खनानि दाजाबगासेया जेब्ला 90 डिग्री जायो अब्ला बियो जाफुं खना जायोना अब्ला जोङो बिसोर मोननैनि गेजेरावहाय जोङो 56 आरो 36 नि सरि 54 आरो 36 नि गेजेराव जोङो मोनसेखौ सोलायनांगौ जोङो मोननैखौबो सोलायनाङा आरो बिनियावबो 20 आरो 70 बिसोर मोननैनि गेजेराव जोङो मोनसेखौ जोङो सोलायनांगौ जोङो ना होमबा जों बेवहाय कट बिनिफ्राय 54 खौ सोलायोबा मा जागोन जोंनाहाय 90 डिग्री माइनास मा जागोन जोंनाहाय 54 मा दङ 54 मा जादों 90 मोनो जोङो 36 बेवहाय जोङो 36 खौ होनांगोन जोङो बेनिफ्राय जोङो 54 खौ जों सोलायबाय दाना 36 खौ नैबे 36 खौ जों सोलायनांला ना माने मोनसेखौल' जोङो सोलायनो नांगौ ओमफ्राय प्लास बेवहाय मा जागोन जोंनियाहाय 20 खौ सोलायबा मा जागोन 90 डिग्री माइनास 20 जों मा दङ जोंनाहाय 70 दङ मा जागोन 70 बेवहाय मा जागोन दाना जों बेखौ सोलायनांला 20 खौ सोलायबाय नालाय ना जों बेखौ सोलायनांला 70 खौहाय मा जागोन कट 70 डिग्री माइनास 2 दाना जोंना नै बियो कट 90 डिग्री माइनास ए बिदियाव दङ ना बियो कट 90 डिग्री माइनास ए माने मा जायो जोंनाहाय 10 ए ओमफ्राय मा जायो आरो नैबेनियाहाय 10
90 डिग्री माइनास ए बेबायदि दङ 10 हाय मा जायो जोंनाहाय कट ए बेबायदि महराव दं बेयो ना होमबा जोंना कटआ मा जायो जोंनियाहाय 10 ए जायो होमबा 10 ए आ बेसेबां जोंनाहाय 36 डिग्री बा 10 36 डिग्री ओमफ्राय प्लास 10 आ मा जायो जोंनियाहाय 10 90 डिग्री माइनास ए हाय कट ए आ बेसेबां जोंनाहाय बेवहाय कट ए हाय 70 होमबा 10 आ मा जागोन जोंनाहाय कट 70 डिग्री अपॉन cot 70 डिग्री माइनस 2 होमबा बेयाव मा जाबाय 10 36 बेबो 10 36 ना होमबा एखे रानबा मा मोनगोन जोङो 1 प्लस बेजों बेखौ रानबा मा मोनगोन जोङो cot 70 जों cot 70 खौ रानबा 1 मोनगोन जोंना 1 ओमफ्राय मा दङ माइनस 2 होमबा 2 1 जों 1 प्लस खालामबा 2 माइनस 2 बेसेबां मोनगोन होमबा 0 होमबा बेनि एन्सारा 0 दाना जोंना रमान 7 आव रमान 8 आवहाय बेबायदि दङ जोंनियाहाय ना होमबा जों बेवहाय नै बिसोर मोननैखौ जोंना मा जागोन बिसोर मोननैखौ नायदो जोंना दाजाबनानै आरो नै बिसोर मोननैखौ जों दाजाबनानै नायदो मा जागोन बेवहाय 23 प्लस 67 डिग्री बेसेबां जागोन जोंनाहाय 90 जागोन बेयो ना आरो बेनिया मा जागोन 47 प्लस 43 इज इक्वल टु बेसेबां जागोन 90 होमब्ला बिसोर मोननैया मा जाबाय जोंना जाफुं खना जाबाय बेना होमबा जों मा खालामनांगोन बिसोर मोननैनि नैबे बिसोर मोननैयावहाय मोनसेखौ सोलायनांगोन आरो बिसोर मोननैयावबो जोङो मोनसेखौ सोलायनो नांगोन जोङो होमबा जोंना मा जागोन बेवहाय 3 आ इनटु जानांगौ ना होमबा बेवहाय साइनखौ जों सोलायोबा साइन 23 को सोलायबा ना 90 डिग्री माइनस मा जागोन 23 जों मा दं जोंनाहाय 67 बेनिफ्राय जोङो 23 को सोलायबाय नालाय जोङो 67 दंना 23 जों होमबा 67 को जों सोलायनो नांला बेवहाय cos 67 डिग्री प्लस 4 बेनिफ्राय sec मा जागोन बे 90 डिग्री माइनस 47 जों मा दं जोंनाहाय 43 होमबा 43 डिग्री बेनिफ्राय जोङो 47 को सोलायबाय दाना 43 को जों सोलायनो नांला जोङो ना होमबा cosec 43 डिग्री दाना जोंना साइनआ मा जागोन जोंनाहाय साइन 90 डिग्री माइनस ए मा जायो जोंनाहाय cos ए बेनिफ्राय sec 90 डिग्री माइनस ए मा जायो जोंनाहाय cosec ए होमबा बेवहाय साइनआ मा जागोन जोंनाहाय cos जागोन बेना cos ए आ जोंना 67 डिग्री होमबा cos 67 डिग्री प्लस 4 सेकआ मा जागोन जोंनाहाय sec 90 डिग्री माइनस ए हाय cosec ए होमबा cosec ए आ बेसे जोंनाहाय सरि 43 ना ए हाय 43 बेनिफ्राय cosec 43 दानिया जोंना मा जागोन cos 67 को cos 67 जों रानोबा 1 जागोन बेना 1 जों 3 सानजाबा मा जागोन बेयो 1 जों 3 सानजाबा 3 आनोना प्लस बेबो cos 43 को हाय cosec 43 को cosec 43 जों रानोबा 1 जों 4 जों सानजाबा 4 आनो 4 बेसेबां जागोन जोंनाहाय प्लास खालामोबा 7 दाना जोंना रमान 9 दङ 10 5 डिग्री 10 25 डिग्री 10 30 डिग्री 10 65 डिग्री 10 85 डिग्री 10 60 डिग्री बेबायदि दंना लेखायावहाय नैबे 60 डिग्री गैयामोन ओंखायनो आं नैबे 60 डिग्रीखौ होदेरदों 10 30 डिग्री थानायखाय आरो नैबे 10 30 डिग्री गैयाबा नै माने 10 30 डिग्रीखौ जोङो दानोब्ला जोङो जेबो होदेरनाङा बेवहाय लेखायाव एसे गोरोन्थि जादों जोंनिया बेवहाय मा जागोन नायदो 10 5 जों जोङो बेवहाय बबेखौ दाजाबब्ला जों 90 डिग्री मोनगोन ना बबेजों जाफुं खना जागोन 25 जों जाखाया 30 जोंबो जाया 65 जोंबो 70 जायो ना होमबा जाया 85 जों दाजाबदों ना 85 जों 5 जों 85 दाजाबा बेसेबां मोनो जोङो 90 मोनगोन जोंना अब्ला बेजों मा जासिगोन जोंना जाफुं खना बेजों मोनसेया ना बेनिफ्राय 25 जों दानिया 65 को दाजाबा बेसेबां मोनगोन जोङो 90 मोनगोन होमबा 25 जों नैबे 65 सरि बेयो ना 65 मा जागोन जोंनाहाय जाफुं खना जासिगोन आरो 60 जों सरि 30 जों 60 ना 30 जों 60 जों प्लास खालामबा 90 होमब्ला बिसोर मोननैयाबो मोनसे जाफुं खना जाबायना बिसोर मोननैया जाफुं खना आरो नैबे मोनसे आरो नैबे मोननैया ना होमबा जोङो 5 को सोलायबा जों 85 को सोलायनांला आरो 85 को सोलायबा 5 को सोलायनांला 25 को सोलायबा जों 65 को सोलायनांला आरो 65 को सोलायबा 25 को सोलायनांला ना आरो 30 को सोलायबा जों 60 को सोलायनांला आरो 60 को सोलायबा जोङो 30 को सोलायनांला जों ना होमबा जोङो बिसोरखौहाय जोङो सोलायनांसिगोन जोङो ना होमबा जोङो 10 को 5 को सोलायनोसै होमबा 10 मा जागोन बे 90 डिग्री माइनस 5 जों मा दं जोंना 85 डिग्री दाना जोङो 25 को सोलायनोसै जों ना जे एयावहायथ' 85 को सोलायनांला जों बे मोनसेखौ सोलायनांला ना 85 को माने जों 5 को सोलायबाय नालाय दानिया 10 25 को सोलायबा मा जागोन जोंना 90 डिग्री माइनस 25 जों मा दङ 65 डिग्री दाना जोङो 65 को सोलायनांला जों ना मानो 25 को सोलायबाय नालाय 65 को जोङो सोलायनांला दाना मा जागोन 10 60 माने बेवहाय जोङो
30 नै tan 30 खौ सोलायनोसै ना tan 30 खौ सोलायबा मा जागोन जोंना 90 डिग्री माइनास 30 जों मा दङ 60 बेयावहाय 60 डिग्री बा जोङो दाना बेखौ सोलायबाय जोंना 10 5 25 खौ जों सोलायबाय 30 खौ जोङो सोलायबाय माने 25 खौ सोलायबा बे जाबाय 25 खौ सोलायबा नैबे दाना 30 खौ जों बेखौ सोलायबाय अब्ला जोङो बेयावहाय जों बिसोरखौ सोलायनो नांला जोङो ना होमबा 10 65 डिग्री 10 85 डिग्री ओमफ्राय 10 60 डिग्री 10 60 डिग्री होमबा जोंहा 10 आहाय मा जायो जोंना कट जायो होमबा कट ए आ बेसेबां जागोन ना 85 कट 85 10 आहाय मा जागोन कट ए आ 65 10 आहाय मा जागोन कट 60 होमबा बियो 10 65 डिग्री 10 85 डिग्री 10 60 डिग्री जाबाय बियो दानिया जोंना कटखौ मा लिरनो हायो जोङो कट ए इज इक्वल टू मा जागोन 1/10 ए जागोन 1/10 ए होमबा कट ए नि जायगा माने बेयोहाय मा जागोन 1 होमबा मा जागोन बेवहाय 10 ए आ बेसेबां 85 1085 into 1/10 मा जागोन बियो 65 बेनिफ्राय नैबे कट नैबेयो कट 85 मा जागोन 1/1085 कट 65 1/1065 कट 60 खौ मा खालामनो हायो जोङो 1 बाय मा जागोन जोंनिया 1060 into 1065 1085 1060 दाना 1060 जों 1060 खौ दानदो जोंना 1065 खौ 1065 जों केन्सेल खालामदो 1085 खौ 1085 जों केन्सेल होमबा जोङो खौ रानजोबना हाबाय गोजौआव मा थागोन होमबा जोंना एन्सारा मा जागोन जोंनाहाय फिननाया 1 जागोन जोंनिया ना जों सावरायगोननि नाम्बाराव जोंहा मा खालामनांगौ दिन्थिनांगौदि दिन्थिदि होनो बेवहाय रमानाव दङ जोंनाहाय 10 48 डिग्री 10 22 डिग्री 10 42 डिग्री 10 67 डिग्री नि समान 1 होननानै जोङो फोरमान खालामनांगौ जोङो ना बेनिफ्राय नाम्बार 2 दङ cos 38 डिग्री cos 52 डिग्री माइनास sin 38 डिग्री sin 52 डिग्री नि समान जोङो 0 होननानै जोङो फोरमान खालामनांगौ जोङो जोंनिया बेवहाय मा खालामनांगौ जोङो जे बबे बेवहाय होखानाय मोननै खनाया जोंनिया मा बेवहाय ना बबे खनायाहाय जोंना बबे मोननै खनाया जोंना जाफुं खना जागोन जों बेखौ नायनांगौमोन जोङो ना होमबा जोंना बेवहाय जोङो रमान 1 खौ मावफुंग्रोनोसै जोङो ना होमबा मा जागोन जोंनिया बबे खनाया बेवहाय ना खनसे लिरना लाबावनोसै बेखौहाय बेयाव दं जोंनाहाय 1048 डिग्री 1023 डिग्री 1042 डिग्री 1067 डिग्री जों बेखौहाय जों ना लेफ्ट हेन्ड साइड होबाय जों बेवहाय सरि लेफ्ट हेन्ड साइड होदो जों बेवहाय लेफ्ट हेन्ड साइड आगसि फारसे मा दं बेखौ लादो जों ना जे जोंना आगसिनिजों आगदानिजों समान होननानै जों फोरमान खालामनांगोन जोंना होमबा आगसिनि फारसे जों बेखौ लाबाय होमबा जोंना मा खालामदों जों बेवहाय जाय बबे मोननै जरा खनायाहाय जोंनिया मा जागोन 90 डिग्री जागोन बा जाफुं खना जागोन बेखौ नायनांगौ जोङो होमबा जोंना मा जागोन 48 जों 42 जों जाजाबा मा जागोन जोंनाहाय 90 जागोन आरो 23 जों 67 जों जाजाबा मा जागोन जोंनाहाय 90 जागोन होमबा 48 प्लस 42 दाजाबा बेसेबां जागोन जोंनाहाय 90 बेनिफ्राय 23 प्लस 67 दाजाबा बेसेबां जागोन जोंनाहाय 90 अब्ला जों बेवहाय मा खालामनांगोन 48 आरो 42 बिसोर मोननैनि गेजेराव जों मोनसेखौ सोलायनांगोन आरो बेनियावहाय 23 आरो 67 बिसोर मोननैनि गेजेराव जोङो मोनसेखौ सोलायनांगोन जों मोननैखौ सोलायनो नाङा जोङो ना होमबा जोंना बेवहाय जोङो 48 खौ सोलायनोसै होमबा 10 मा जागोन जोंनाहाय 90 डिग्री माइनास 48 जों मा दं जोंनाहाय 42 बेयावहाय 42 डिग्री दाना जोङो बेखौहाय सोलायनोसै 23 खौ ना होमबा जोङो 10 23 खौ सोलायबा मा जागोन 90 डिग्री माइनास मा जागोन 23 जों मा दङ 67 डिग्री होमबा जोंना ना 48 खौ बानायबाय होमबा जों 42 खौ बानायनांला 23 खौ बानायबाय अब्ला जोङो 67 खौ बानायनांला माने 48 जों 42 मोनसे मा बिसोरो मोननैजों मा जायो जाफुं खना जों मोनसेखौ सोलायनांगौ आरो 23 जों 67 जों बिसोर मोननैया मा जाफुं खनाफोर ना होमबा जों बेवहाय जेरै दं बिदिनो दोनदों ना बिसोर मोननैखौहाय 1042 डिग्री आरो 1067 डिग्री होमबा दानिया जोंना मा जागोन बेवहाय 10 आ मा जायो जोंनाहाय कट जायो होमबा कट ए जागोन कटआ जोंनियाहाय 42 डिग्री बेनिफ्राय 10 आ मा जागोन जोंनाहाय कट जायो होमबा कट 67 डिग्री जागोन बियो बेनिफ्राय बिसोरखौथ' जों सोलायाखैना 1042 आनो जागोन बियो बेनिफ्राय 1067 माने जों मा लिरनो हायो बेवहाय जोंनिया 1090 डिग्री माइनास ए नि समाव मा जायो जोंनाहाय कट ए जायो जोंना ना कट ए जायो जोंहा ओमफ्राय दानिया जोङो कटखौ मा सोलायनो हायो कट ए खौ जों मायाव लांनो हायो जोङो कट ए नि समाव मा जायो जोंनाहाय 1/10 ए
बा इया बेसेबां जोंना बेयावहाय 42 ना मा जागोन बियो क'डखौ मायाव लांनो हायो जोङो 1/10 यावहाय ना बा 1/10 इया बेसेबां 42 होमबा 42 डिग्री इनटु मा जागोन बियो 1/10 67 डिग्री इनटु 10 42 डिग्री and 10 67 डिग्री होमबा 10 42 जों 10 42 जों केनसेल खालामनो हागोन 10 67 जों 10 67 खौ जों केनसेल खालामनो हागोन ना अब्ला मा थाङो जोंनाहाय बिनि फिननाया 1 होमबा मा जाबाय राइट हेन्ड साइड जाबाय जोंना ना बा राइट हेन्ड साइडनिजों जोङो समान जाबाय अब्ला जोङो जे आगसिनिजों आगदानिजों समान होननानै जोङो दिन्थिबाय जोङो ना दाना नेक्स्ट जोंना दङ रमान 2 नि जोंना रमान 2 मा खालामनांगौ जोङो बेखौहाय 0 होननानै जोङो फोरमान खालामनांगौ ना दहाय बायदि जों बानायनोसै लेफ्ट हेन्ड साइड लानोसै ना आगसि फारसेनिखौ लाफै जोङो आगसि फारसेखौ दं बेखौ लिरनोसै जोङो ना बेयाव दङ cos 38 डिग्री ओमफ्राय cos 52 डिग्री माइनास sin 38 डिग्री ओमफ्राय sin 52 डिग्री होमबा जों मा खालामनांगौ जोङो ओरैजायनिजों ओरैजायनिखौ नायनांगौ ना ओरैजायनिजों ओरैजायनि मा जागोन बेवहाय होमबा 38 प्लास 52 बेसेबां मोनो जोङो 90 38 बिनियाबो 38 प्लास 52 बेसेबां जागोन 90 बेनिफ्राय जों मा खालामनांगौ जे बेयावहाय नैबे मोनसेयाव जेखौ सोलायगोन बेयावबो बेखौनो सोलायनांगोन जोङो बेनिफ्राय नैबे मोननैयावथ' बिसोर मोननैनि गेजेराव जों मोनसेखौल'सो जों सोलायनांगोन ना मोननैखौबो जों सोलायनाङा 38 खौ सोलायबा जोङो 52 खौ सोलायनाङा ओमफ्राय बेयाव 30 खौ सोलायबा जों नैखिजायखौबो 30 खौ सोलायनांगोन माने नैखिजायखौ 30 सोलायबा ओरैखौबो 30 सोलायनांगोन ओरैखौ 52 खौ सोलायबा ओरैखौबो जोङो 52 खौ सोलायनांगोन नाथाय मोनसेखौनो जोङो मोननैखौबो सोलाया जोङो ना माने बेवहाय नै मोननैखौबो जों सोलाया ना 38 आरो 52 जों मोननैनि गेजेराव मोनसेखौल' सोलायगोन जोङो मा दानिया cos 38 खौ सोलायनोसै ना cos 38 खौ सोलायबा मा जागोन जोंहा cos 90 डिग्री माइनास 30 मा दङ 52 दङ ना 52 डिग्री होमबा दाना जोङो बेखौहाय दोननोसै जोंना cos 52 खौ जों सोलायला माने 38 खौ सोलायखाबाय नालाय बा माइनास बेनिफ्राय मा जागोन जोंनाहाय 38 खौ सोलायनांगौ जोङो ना माने ओरैजाय 30 खौ सोलायदों नालाय होमबा एखिबो 30 खौ cos 90 डिग्री माइनास 38 जों मा दं जोंनाहाय 52 होमबा 52 डिग्री बेनिफ्राय sin 52 डिग्री मा जागोन जोंना साइनआ मा जायो जोंनाहाय सरि cosआ मा जायो जोंनिया sin a माने 52 जागोन जोंना sin a जायो नालाय ना ओमफ्राय cos 52 डिग्री माइनास cosआ मा जायो जोंना sin या 52 ना sin a जायो नालाय होमबा मा जागोन बियो sin 52 डिग्री और जोंना मा जायो cos 90 डिग्री माइनास e नि समान मा जायो जोंनाहाय sin a बेनिफ्राय sin 90 डिग्री माइनास e नि समान मा जायो जोंनाहाय cos a दाना बेवहाय नायदो बेयाव sin 52 बेयो cos 52 बिसोर मोननै सानजागोन बेवहाय sin 52 आरो सरि जोंना बेवहाय गोरोन्थि जाबायना सरि नैयावहाय दे नैबे साइनसो ना बेवहाय cos लिरफ्लांदों आङो इयो सरि दे sin होमबा जोंना साइनआ मा जागोन बेयो cos जागोन दे बेयो cos जागोन cos 52 जाबाय बेयो ना नैयावहाय गोरोन्थि जादों ना नैबे साइनसो ना बेवहाय साइनखौ आं cos लिरफ्लांदों ना नैबे साइनआनो दे साइन बेयो साइन बेनिफ्राय नैबेखौ साइनआ मा जागोन जोंना होमबा साइनआ जोंना cos जायोना होमबा बेयो cos जागोन बियो cos 52 जाबाय बेना बेयावहाय बेनाय sin 52 into cos 52 बेयाव cos 52 into sin 52 ना माने बेयावहाय बेयावबो sin 52 दं बेयावबो sin 52 दं बेयावबो cos 52 दं बेयावबो cos 52 दं ना माने बिसोर मोननैनि सानजाब गासै sin 52 आरो cos 52 सानजाबना मोननाय आरो sin 52 आरो cos 52 मोननैनि सानजाबना मोननाय एखे जागोन सानजाब गासैया जोंना बेयाव एखे जायो माने जायगाया मा होनो सोलाय सोल'बाबो जोंना बेवहाय सानजाब गासैया मा जागोन समान जे एग्जांपल जों लाबाय 5 into 4 बेसेबां मोनो जोङो 20 मोनो आरो बेखौनो जोङो 4 into 5 लिरनो हायो ना बा मोननैजों मा जायो बेबो 20 बेबो 20 जागोन ना जागोन समान ना बा जों बिसोर मोननै बिनिफ्राय जोङो 20 निफ्राय जोङो जेरैहाय 20 निफ्राय 20 माइनास खालामबा बेसेबां मोनगोन जोङो 0 मोनगोन जोङो ना 0 मोनगोन जोङो बेवहाय होमबा जों थिग बिदिनो बे एखेनि सानजाब गासै आरो बिनि सानजाब गासैया समान जागोन बेनिखायनो बेनिफ्राय बेखौ रांखौबो बेसेबां जागोन जोंहाय 0 जागोन होमबा राइट हेन्ड साइडजों एखे जाबाय बेना राइट हेन्ड साइड 3 नम्बर सोंनायाव जोंहा दङ जुदि 10 2a नि समान cot a minus 18 डिग्री जेराव 2a मोनसे खनासा खना a नि मानखौ दिहुन जे बेवहाय जोंना मा दङ 10 2a नि समान cot a minus 18 डिग्री ओमफ्राय बेवहाय मा होनो 2a मोनसे खनासा खना 2a खनासा खना माने जोंनियाहाय 90 डिग्रीनिख्रुइ फिसासिन जानांगौ माने होमबा जों माखौ दिहुननांगौ जे 2a जोङो खनासा खना जायोब्ला जोङो a नि मानखौ जोङो दिहुननांगौ होमबा जोंना मा जागोन जेहाय 2 आरो a नि मानजों सानजाबना मोननाय माना मा जागोन जोंनाहाय 90 डिग्रीनिख्रुइ जोंना फिसासिन जानो नांगोन होमबा जों बेवहाय जोङो होनाय दं बेवहाय सल्युशन गिवन होनाय दं जे जुदि मा होनो बेवहाय 10
2a नि समान cot a minus 18 degree होमबा जोंना बेवहाय मोननैबो मा दङ जोंना खनासा खना जागोन बियो नैबो खनासा खना जाखागोन जे बेवहाय 2a आसो जोंनिया मा खनासा खना आरो बेवहाय जोङो a निफ्राय जोङो माइनास 18 खालामबा बे मा जागोन जोंनाहाय बेयो खनासा खना जाखागोन जोंनिया ना माने बेवहाय दानख'सिन दंखायो बेखायनो खनासा खना जागोन बेवहाय नाय 10 आरो cot जोंना मोननैखौबो जोङो सोलायनो नाङा ना फारसेनि मोनसेखौल' जों दे 10 खौहाय जोङो ओरैखौ सोलायब्ला cot खालामनांगोन आरो cot खौ सोलायब्ला ओरै 10 माने जोङो फारसेनिखौल' जोङो सोलायनानै सेम एखे खालामनांगोन जोङो ना नङाब्ला जोंना फारनैखौबो सोलायबा उल्टा पाल्टा सोंनाय बायदियानो जाबाय थागोन होमबा जोंना बेवहाय 10 दङ जे 10a खौ जोङो सोलायबा मा जायोमोन जोंनाहाय 10a मा जायो जोंनिया cot 90 डिग्री माइनास a जायो बेनिफ्राय आरो cot खौ सोलायब्ला मा जागोन जोंनाहाय cot a मा जायो cotआहाय 10 90 डिग्री माइनास a जे जोङो मोननैखौबो सोलाया जों मोनसेखौल' सोलायगोन ओमफ्राय बेवहाय दङ a माइनास 18 डिग्री दं बेवहाय मोननै दङ जोङो बेखौहाय एखेखौ जों सोलायला सोलायोब्ला सोलायनो हायो जोङो मोननैखौबो सोलायोब्ला एसे गोनो गोथो जागोन ना एसे सिनखौहाय जोङो नोंसोरो सिनहाय सिनावहाय ना एसे गोनो गोथो जागोन बेखायनो जोङो 10 to a खौ जोङो 10 कोसाइनखौ जों सोलायनोसै जोङो होमबा जोंहा 10 आ मा जायो जोंनाहाय cot 90 डिग्री माइनास a जागोन जोंना ना होमबा 10 नि जायगायाव जोङो cot 90 डिग्री माइनास a a जोंना बेवहाय मा दङ 2a दं ना होमबा 2a दा जों ओरै फारसेखौ सोलायबाय नालाय ओरै फारसेखौ जोङो सोलायनांला होमबा cot a माइनास 18 डिग्री होमबा जोंनिया मोननैबो cot जाबाय जों फारनैखौबो जों समान खालामनो नाजानांगौ फारनैनिखौबो ओरैजायनिजों ओरैजायनिखौ जोङो समान खालामनो नाजानांगौ होमबा जोंना बेवहाय cot समान जाबायना होमबा बेवहाय नैबिसोरो जे बेवहाय नैबे खना आरो नैबे खनाया मा जागोन जोंनियाहाय अब्ला समान जागोन जे बेवहाय cotजों cot समान ना बेवहाय नै cotजों cot समान जादों अब्ला जोंना मा जायो नैबिसोर खना मोननैयाबो समान जायो होमबा बेवहाय जोङो नैबिसोरखौ जोङो रुजुनानै नायोब्ला ना रुजुनानै नायोब्ला मा जागोन जोंनाहाय 90 डिग्री माइनास 2a नि समाव मा जागोन a माइनास 18 डिग्री जागोन जोंनाहाय बे खनाफोराबो मा जागोन जोंनिया समान जागोन होमबा जोङो a गोनांखौ a गोनां ओरै लाबोनोसै ना होमबा 2a प्लास a लाबोबा माइनास a होमबा बेखौ मा थागोन माइनास 18 डिग्री होमबा अनजिमा गोनांखौ जोङो लांसै ना प्लासआ मा जागोन माइनास 90 डिग्री होमबा मा जागोन बेवहाय माइनास माइनास मा जायो माइनास 2a जों a जों मा जागोन 3a सिना माइनास जायो अनजिमाया दाजाबो ना माइनास होमबा 8 जों 0 जों 8 9 जों 1 जों 10 होमबा 108 होमबा माइनास माइनास जों केन्सेल खालामबाय जोङो ना होमबा a खौ लाखियोब्ला 108 डिग्रीखौहाय मा रानगोन 3आ होमबा 3 जों 10 खौ होमबा 3 होमबा 9 10 निफ्राय 9 थांबा 1 जों 8 जों 18 18 बेसेबां जागोन जोंहा 6 होमबा बेसेबां जागोन जोंनाहाय दिहुननो गोनां a नि माना 36 बेनिखायनो दिहुननो गोनां a नि माना 36 डिग्री जे जोंना बेवहाय मा होनदोंमोन कुइसनाव दङ 2a आहाय मोनसे खनासा खना एबा 2 into a मोन ना होमबा मा जागोन 2 into 36 खालामो बेसेबां मोनगोन जोङो 2 जों 6 जों सानजाबा 12 1 2 जों 3 जों 6 7 होमबा 72 डिग्री जागोन बेना अब्ला बियो मा जाबाय जोंना मा जागोन बियो होमबाथाय 90 डिग्रीनिख्रुइ फिसासिनबा खनासा खना जाबायना बेबायदिबो जोङो चेक खालामनो हायो जे a नि माना जोंना जादोंना जायाखैना जे बेवहाय जुदि a नि मानखौ नोङो बेवहाय a नि माना जुदि 2 जोंहाय सानजाबनानै 90 डिग्रीनिख्रुइ जुदि देरसिन जानायमोनब्ला जोंनाहाय बियो जानाय नङामोन जोंना ना मानो होनबा बेवहाय बे कुइसननि थाखायसो बे 2a होन्दों नालाय ना 2a होन्दों नालाय होमबा 2 आरो a नि मानजों सानजाबना मोननाय माना मा जागोन जोंनाहाय 90 डिग्रीनिख्रुइ फिसासिन जागोन बेयाव दङ जुदि 10a नि समान cot b फोरमान खालामदि a प्लास b मा जायो 90 डिग्री जे बेवहाय मा खालामनांगौ जोङो 10a नि समान cot b जायोब्ला जोङो a प्लास b नि समान 90 डिग्री होननानै जोङो फोरमान खालामनांगौ जे बेयाव दङ a प्लास b समान 90 डिग्री माने बेयावहाय जोङो मा मोननो बेयाव a आरो b आहाय मोननै खना ना a आरो b आ मोननै खना अब्ला बियो मा जागोन बिसोर मोननै दाजाब गासै 90 डिग्री माने बिसोरहाय a आरो b बिसोर मोननै जागोन जोंनाहाय मा जाफुं खना जागोन बेना जाफुं खना जायोब्ला जोंना मा जायोमोनलाय जोङो मोननै मोनसेखौ जोङो सोलायनो नांगौ जोङो ना जे बेवहाय दङ 10 आरो बेवहाय cot दं ना बेयाव दङ जोंनियाहाय होनाय दङ जुदि मा होनो बेवहाय 10a नि समान cot b होमबा जोंना बेवहाय a b बिसोरहाय जोंना जाफुं खनाफोर बेना होमबा जों बेवहाय 10a नङाबा cot b खौ जोङो सोलायगोन 10a मा जायो जोंनाहाय 10a नि समाव मा जायो जोंनाहाय cot मा जायो cot 90 डिग्री माइनास
ए आरो कोडआ मा जागोन बेवहाय कोड ए निया मा जायो जोंनियाहाय tan 90 डिग्री माइनास ए जायो जोंनिया ना होमबा जोङो बेवहाय जोङो कोडखौनो सोलायनोसै 10 खौ सोलायनोसै जोङो 10 खौ सोलायबा जोंना मा जागोन 10 आहाय कोड 90 डिग्री माइनास ए जागोन जोंनाहाय होमबा 10 आ कोड 90 डिग्री माइनास ए होमबा समान समान कोड बी होमबा जों मानि बेवहाय फारनैथिंबो एखे खालामनांगौ जोङो मोनसेखौल' जों मोननैखौबो जों सोलायबा जोंना एखे जानाय ना उल्टा पुल्टा बे एखे सोंनाय बायदियानो जागोन बेखायनो जोङो मोननैखौबो जोङो सेम खालामनांगौ जोंना फारनैखौबो एखे खालामनांगौ होमबा बेवहाय नायदो ओरैबो कोड मोनबाय जोंना होमबा बेबो कोड होमबा बिसोर एखे जाबाय अब्ला जोङो मा जायो बेवहाय बिसोर मोननैया एखे जायोब्ला जोंना नैबे खना मोननैयाबो मा जागोन जोंनाहाय समान जागोन अब्ला जों बेखौ रुजुनानै नायोबा मा जागोन जोंनियाहाय 90 डिग्री माइनास ए समान समान बी होमबा जोंना मा जागोन 90 डिग्रीखौ जोङो लाखियोब्ला ओरैजाय ए माइनासा एखे मा जागोन प्लास बी जागोन ना ए प्लास बी होमबा ए प्लास बी समान मा जाबाय जोंना 90 डिग्री ना एबा जों बेखौ मा लिरनो हायो जोङो ए प्लास बी समान समान 90 डिग्री जोबोर गोरलै ना 5 नाम्बार सोंनायाव दङ जुदि sec 4a समान cosec a माइनास 20 डिग्री जेराव 4a आ मोनसे खनासा खना a नि मानखौ दिहुन जे बेवहाय मा खालामनांगौ जोङो a नि मानखौ दिहुननांगौ बेवहाय मा होनदोङो 4a आ मोनसे खनासा खना 4a आ खनासा खना मानि मा जे खनासा खना होनब्ला मा जानांगोन 90 डिग्रीनिख्रुइ जोंना फिसासिन जानांगोन ना 90 निख्रुइ जोंनिया फिसासिन जानो नांगोन बे 90 निख्रुइ फिसासिन जायोब्ला जों बेखौ मा होनो खनासा खना होननानै बुङो होमबा जों बेवहाय होनाय दङ सल्युशन होनाय दङ बेवहाय जुदि मा होनो बेवहाय जुदि sec 4a समान cosec a माइनास 20 डिग्री जे बेवहाय जोंनिया बेवहाय होनदोङो 4a आ खनासा खना जेवहाय 4a आबो खनासा खना जागोन आरो बेवहाय नै जेनेबा मा बेवहाय माइनास सिन दं बेयो ना होमबा जोंना बेबो मा जागोन जोंनाहाय फिसासिन जाहैखागोन बियो होमब्ला मा जागोन बेबो खनासा खना जागोन होमबा मोननैबो जोंनाहाय खनासा खना जों बेवहाय मा खालामनो हायो जोङो फारनैथिंनिखौबो बेखौबो नङाब्ला नैबेथिंखौबो जोङो मोननैनि गेजेराव मोनसेखौ जोङो सोलायनो हायो जोङो मोननैखौबो सोलायनाङा मोनसेखौल' सोलायनांगौ फारनैथिंनिखौबो जों सोलायना माने फारसेनिखौल' जोङो सोलायनो नांगोन होमबा जोंना बेवहाय दङ sec आरो बेवहाय cos होमबा जोंना sec a मा जायोमोन जोंनियाहाय sec a मा जायो cosec 90 डिग्री माइनास a cosec 90 डिग्री माइनास a जायो मायाहाय sec a हाय बेनिफ्राय बे ओरैजाय मा दंमोन cosec a आ मा जागोन जोंना cosec a जायो sec 90 डिग्री माइनास a होमबा जोङो ओरैजाय मा दं जोंनाहाय दानख'सिन दङ बेना बेवहाय मोननै दङ होमबा जोङो बेखौहाय बानायालासिनो फारसेखौ बानायना मोनसेल' थाखानायखौ जोङो होमबा जोंहा गोरलैसिन जागोन नङाबा बेवहाय नोंसोरो गोनो गोथो जागोन जोंहा बेवहाय sec 4a खौ जोङो सोलायनांगौ जोंना होमबा sec a खौ सोलायोब्ला मा जागोन sec आ मा जायो ना cosec 90 डिग्री माइनास a मा जागोन बेवहाय cosec 90 डिग्री माइनास a मानि जोंनियाहाय बेवहाय a 4a समान cosec a माइनास 20 डिग्री जोङो मोनसेखौल' जोङो सोलायनांगौ ना दाना बेयाव नायदो जोंना बेबो sec ना होमबा बिसोर बेवहाय मा दङ समानसिन दङ होमबा बिसोर मोननैजों समान अब्ला मा जागोन जे sec जों sec समान होनबा मा जागोन जोंनियाहाय बेवहाय नैबिसोरनि खनायाबो मा जागोन समान जागोन बिसोरनि खनायाबो बेवहाय मा जागोन जोंनियाहाय समान होमब्ला जोङो बेवहाय बेखौहाय जोङो जेब्लानाखि रुजुनानै नायगोन अब्ला जों मा जागोन जोंनियाहाय जे बेवहाय cosecजों समान नालाय होमबा बेवहाय जोंना बे मा जागोन 90 डिग्री माइनास 4a जों मा जागोन a माइनास 20 डिग्रीआ समान जागोन जोंनिया होमब्ला मा जागोन बेवहाय जोंनिया माइनास 4a जे a खौ जोङो लाबोयोब्लाना प्लास a माइनास a एबा माइनास 20 90 खौ जोङो ओरै लाङोब्ला मा जागोन प्लासआहाय माइनास जागोन बेना होमबा दानिया माइनास जों माइनास सिनाहाय माइनास अनजिमा दाजाबना 4a जों a जों दाजाबबा जोंनियाहाय 5a समान माइनास दाजाबगोन जोंनाहाय लाथिख'जों लाथिख' 9 जों 2 जों 11 ना होमबा बेखौ बायदि दाना माइनास जों माइनास केन्सेल थांगोन जोंनिया ना माइनास जों माइनास केन्सेल थांगोन अब्ला मा जागोन a खौ लाखियोब्ला जोंना a नि मानखौ दिहुननांगौ ना होमबा 110 खौहाय 5 आ रानहैगोन 5 आ रानबा बेसेबां जागोन बेवहाय
22 2 रोबा 10 होमबा 10 थाबायबो ना 22 होमबा जोंना जेनाखि दिहुननो गोनां a नि माना मा जागोन बेनिखायनो दिहुननो गोनां a नि माना 22 डिग्री होमबा जोंना बेवहाय जोङो नायनो ना 4 a आ मोनसे खनासा खना होनोमोन होनबा जों 4 जों 22 जों सानजाब्ला बेसेबां मोनगोन जोङो 88 आ मा जोंनियाहाय 90 डिग्रीनिफ्राय फिसासिन ना अब्ला जों बेवहाय जोङो जे बिदिबायदिबो जोंना जों a नि मानखौ मोनबायबा ना जोङो बैखौहाय 4a होनायजों जोङो सानजाबनाबो नायनो हायो जे बियो 90 डिग्रीनिख्रुइ फिसासिन जादों ना जायाखै ना जुदि देरसिन जायोब्ला जोंना एन्सारा जानो नङा बिना फिननाया गोरोन्थि जागोन बेखायनो बेबायदिबो चेक खालामनानै जोङो नायनो हायो आरो जे बेवहाय 4a आ जोंना खनासा खना दोना ना होमबा 4 जों a नि मानजों सानजाबना मोननाया मा जानांगोन जोंनाहाय 90 डिग्रीनिख्रुइ फिसासिन जानांगोन 2 नम्बर सोंनायाव जोंहा दङ जुदि a b आरो c आ मोनसे आखान्थिथाम a b c नि इसिं खना जायो अब्ला दिन्थिदि sin b plus c upon 2 whole समान मा जायो cos a upon 2 जे जों मा फोरमान खालामनांगौ बेवहाय sin b plus c upon 2 नि समान cos a upon 2 होननानै जोङो फोरमान खालामनांगौ जोङो ना जे बेवहाय नैबे a b आरो c आ मा दोङो मोनसे आखान्थिथाम नैबे मोनसे आखान्थिथाम a b c नि मा दोङो इसिं खना जे इसिं खना होनदों बेवहाय ना इसिं खना होनब्ला माखौ मोनथियो जोंना जे जोंना इसिं खना होनदों बेवहाय a b c आहाय मोनसे आखान्थिथाम a b c नि इसिं खना जे हमना लाबाय जोङो बेवहाय नैबे मोनसे आखान्थिथाम जाबाय ना नैबे जाहैबाय जोंना a b c बे a b c आ मोनसे आखान्थिथाम अब्ला बे इसिं खना दं नालाय नैबे सिंनि a खना b खना आरो नैबे मा c खना बिदि जायोब्ला जों मा खालामनांगौ जोङो sin b plus c upon 2 समान cos a upon 2 जोङो बेखौहाय जोङो फोरमान खालामनांगौ ना होमबा जोंना मा जायो जे जों मोनथियो बेवहाय मा मोनथियो जोङो जे मोनसे आखान्थिथामनि इसिं खनाफोरनि दाजाबगासेया मा जायो जे नैबे इसिं खना ना नैबे इसिं खनानि मोनथाम खनानि दाजाबगासेया मा जायो जोंनियाहाय 180 होमबा बेवहाय इसिं खनाफोरा मा जोंना a plus b plus c नैबे a खना b खना आरो c खना बिसोर मोनथाम दाजाबगासेया मा जायो जोंनाहाय 180 डिग्री जायो बेनिफ्राय नैयावहाय नाय बेखिनियाव b plus c बेनिफ्राय नै upon 2 दं बेखौजाय a upon 2 दं माने बेखैजाय b plus c दङ बेखैजाय a दङ माने b plus c बेखैजाय ना बेनिफ्राय फारसे a खै माने e आ आगदाथिं दङ जोंनिया ना अब्ला मा जागोन बेवहाय जोङो जे b plus c आगसिथिं दंबा b plus c खौ लाखिदो जों ना होमब्ला मा जागोन e आ जोङो आगदाथिं लांनांगोन जों ना आगदाथिं लांब्ला 80 डिग्री माइनास a जागोन दानिया गाहायाव मा दङ मोननैनियावबो 2 दङ बेना होमबा जों मोननैखौबो जोङो 2 जों जोङो डिवाइड खालामदो जों ना 2 जों जोङो मोननैखौबो डिवाइड खालामबाय जोङो अब्ला जोङो बेवहाय मा जोंनिया बेवहाय 90 डिग्री गैया जोंना ना अब्ला मा जागोन बेवहाय b plus c upon 2 दङ सरि बेवहाय जोंनिया a upon 2 लसो ना a upon 2 दङ होमबा जोंना मा जागोन बेखौहाय जोङो मा खालामनो हायो मोननैखौबो जोङो 180 डिग्री डिवाइड 2 मोननैखौबो जोङो 2 जों राननांगोन जोंना बेवहाय रांख' सिन दङ a upon 2 बेबायदि जागोन अब्ला जोंनिया नै फुरा होनब्ला मा जागोन जोंनाहाय 90 डिग्री माइनास a upon 2 माने जोंना b plus c upon 2 नि समा मा जागोन जोंनाहाय 90 डिग्री माइनास a upon 2 जागोन होमबा जोंना फारनैथिंबो मा दङ जोंनियाहाय साइन दङ फारसेखै मा दङ कस दङ जोंना ना माने बेवहाय दङ साइन होमबा जोंना एखे साइन दङ ना होमबा जोङो फारनैथिंबो जोङो मा खालामनो हायो जों बेवहाय साइन b plus c upon 2 होमब्ला जों इखौ मा होनो हायो जोङो बेखैजायबो साइन होनो हागोन जोंना बेखैजाय जों साइन होबाय नालाय फारनैथिंबो साइन होबाय जोङो होमबा बेबो जागोन साइन 90 डिग्री माइनास a upon 2 ना बा जोंना साइना मा जायोमोनलाय cos a जायोमोनबा cos a upon 2 जागोन जोंना ना अब्ला मा जागोन बेवहाय साइन b plus c upon 2 नि समान cos a upon 2 जायो जोंना ना जोङो बेबायदिबो बानायनो हायो माने जे बेवहाय जोङो लेफ्ट हेन्ड साइड लानानै बानायनो हायो जोङो सल्युशन लेफ्ट हेन्ड साइड फारसेखै मा दं जोंनाहाय साइन आगसि फारसे जोंना साइन b plus c upon 2 दङ ना b plus c upon 2 होमब्ला जों मा खालामो बेवहाय साइन जे जों मा मोनो b a plus b plus c बेवहाय जे ओंखारदों जोंनिया a b आरो c आहाय जे मोनसे आखान्थिथामनि इसिं खनाफोर जों मोनथियो जे इसिं खनाफोरनि दाजाबगासै मा जायो जोंनाहाय 180 जायो जोंना ना अब्ला मा जागोन जोंनाहाय बेवहाय जोङो a plus b plus c दाना मा दङ जोंनाहाय b plus c खौ जोंनो नांगौ ना b plus c अब्ला मा जायो बेवहाय a plus b plus c नि जायगायावहाय ना बेवहाय नैबे b plus c खौ जों लाखिदो ना b plus c खौ लाखिदो माने बेवहाय a खौ जोङो ना a खौ जोङो आगदाथिं लांदो a खौ आगदाथिं लांब्ला 180 डिग्री मा जागोन प्लास आहाय माइनास जागोन बेना होमबा b c नि माना मा जागोन जोंना 80 डिग्री माइनास a जागोन होमबा गोजौनि b c आव मा जागोन सरि 180 डिग्री 80 नङा 180 डिग्री माइनास a गायावथ' 2 दंना होमबा 2 जाबाय जोंनिया ना
बेबायदि अब्ला मा जागोन बेवहाय sin 180 डिग्री upon 2 minus a upon 2 जों बेबायदि लिरनो हायो जों ना बेवहाय रानखौ सिन दं नालाय मोननैखौबो जोङो 2 जों राननांगोन अब्ला मा जागोन जोंनाहाय sin मा जागोन 2 जों 180 खौ रानोबा 90 डिग्री जागोन minus a upon 2 दानिया जोंनिया मा जायो जे जों मोनथियो sin 90 डिग्री minus a मा जायोमोन जोंनियाहाय cos a जायो जोंनिया ना cos a होमबा बेवहाय मा जागोन नैबे sin 90 डिग्री minus a नि महराव दं बेयो ना होमबा जोंना sin मा जायो cos a आ बबे जोंना a upon 2 अब्ला जोंना मा जाबाय बे आगदानिजों मिलायबायना cos a upon 2 जाबाय होमबा is equal to right hand side प्रुफ जाबाय बेना जोंनिया स्नि नाम्बाराव दङ sin 67 डिग्री प्लस cos 75 डिग्री खौ 0 डिग्री आरो 45 डिग्री खनानि गेजेराव थानाय थाम खनासुआरि रुजुथायफोरनि महराव फोरमाय जे जोङो नैबे जेनाखि होनाय ना नैबे थाम खनासुआरि जेनाखि होनाय दङ बे sin 67 डिग्री आरो cos 75 डिग्री खौ जोङो मानि महराव मायाव लानांगौ दङ 0 डिग्री आरो 45 डिग्री खनानि गेजेराव थानाय थाम खनासुआरि रुजुथायफोरनि महराव फोरमायनांगौ माने नै बिसोरखौहाय जोङो 0 निफ्राय 45 नि गेजेराव थानाय ना बेफोर जेरैहाय 1 2 3 बिनिफ्राय 44 बेफोरबायदियावहाय जोङो फोरमायनांगौ होमबा जोङो बेवहाय जोंना होनाय दंमोन ना गिवन मा दङ sin 67 डिग्री प्लस cos 75 डिग्री जे बेखौहाय जोङो मा खालामनांगौ 0 आरो 45 डिग्रीनि गेजेरावहाय जोङो फोरमायनांगौ जोंना होमबा जोङो बेवहाय नाय जे जोंना cos 67 नि बेवहाय 67 दं ना होमबा 67 जों जोङो मा खालामनांगोन जे बेखौहाय जोङो मा नांगौ जोङो जे जाफुं खना मोननाय नांगौ जोंनो ना जाफुं खना जानाय नांगौ होमबा जोङो बेवहाय जे जोङो 67 जों मा खालामनांगोन 67 खौ जोङो 90 डिग्रीनिफ्राय दानख'नांगौ बा मा खालामनांगोन जों 90 जों मा माइनास खालामबा जों 67 मोनगोन बेखौ लिरनांगौ माने जे 90 जों मा माइनास बा 67 माने मा माइनास खालामबा 67 मोनगोन ना माखौ माइनास खालामबा 67 मोनगोन बेखौहाय जों मोननोब्ला जोङो 90 निफ्राय जोङो 67 खौ दानख'बा मोनगोन जों ना 90 निफ्राय 67 दानख'बा 10 निफ्राय 7 थांबा 3 मोनबाय जोङो बेनिफ्राय 8 निफ्राय 6 थांबा 23 माने जोङो 90 निफ्राय 67 माइनास खालामबा 23 मोननाय माने मा 90 निफ्राय जोङो 23 खौ माइनास खालामबा जोङो 67 मोनगोन माने जोंनिया 67 प्लस 23 मा जागोन जोंनाहाय 90 डिग्री जागोन अब्ला जों बेखौहाय मा लिरगोन जोङो 90 डिग्री माइनास 23 माने जोङो 67 मोननांगौ नालाय ना होमबा 90 डिग्री माइनास 23 बे मोनसे जागोन जाफुं खना माने बेवहाय 67 जों 23 खौ जोङो प्लास खालामबा मा जागोन जोंनाहाय जाफुं खना जागोन बेना होमबा जोंनिया बेवहाय मा खालामनांगोन जोङो sin बेवहाय 67 खौ मा खालामनो हायो जोङो sin 67 खौ मा खालामनो हागोन 90 डिग्री माइनास 23 नि महराव लिरनांगौ माने 90 डिग्री माइनास a बेबायदि महराव लिरबाय जोङो ना होमबा दाना 75 90 निफ्राय जोङो 75 खौ माइनास खालामदो जोङो 75 माइनास खालामबा 15 निफ्राय 5 8 निफ्राय 7 होमबा 1 होमबा 15 होमबा जों मा मोनगोन बेवहाय 75 जों प्लस 15 मा होनो प्लास खालामोब्ला 90 डिग्री मोनगोन माने जोङो 90 डिग्री निफ्राय 15 माइनास खालामबा बेसेबां मोनगोन जों बेवहाय 75 मोनगोन जों माने 75 डिग्री मोनगोन जोङो ना होमबा मा जागोन बेवहाय प्लास cos 75 नि जोंना जाफुं खनाया मा जागोन 90 डिग्री माइनास 15 ना 90 डिग्री माइनास 15 डिग्री दानिया जोंना मा जायोमोन sin नैबे sin 90 डिग्री माइनास a नि महराव दं बेना नैबे sin 90 डिग्री माइनास a नि महराव दं अब्ला sin 90 डिग्री माइनास a मा जायो जोंनाहाय cos a जायो बेना बेनिफ्राय cos 90 डिग्री माइनास a मा जायो जोंनियाहाय sin a जागोन जोंना ना sin a बेफोरखौ जोङो सिगाङाव मोनखांखाबाय होमब्ला जोंना cos आ मा जागोन जोंनियाहाय cos आ मा जायो जोंनियाहाय सरि sin आ ना sin आ मा जायो जोंनिया sin आ cos जागोन नै sin आहाय मा जायो cos a माने 23 मा जाबाय जोंना 0 आरो 45 नि गेजेराव दं बेना 0 आरो 45 नि गेजेराव दं बेनिफ्राय cos आ मा जायो ना sin a माने 15 डिग्री अब्ला जोंना नैबेसो डिग्रीया मा जाबाय 0 आरो 45 नि गेजेराव दं बिसोरो ना बिसोरोहाय 45 नि गेजेराव 0 आरो 45 नि गेजेराव जों बेखौ फोरमायबाय जोङो ना 9 नाम्बारनि रमान 1 नि सोंनायनि सायाव सावरायगोन नोंथांमोनाहाय भिडिअखौहाय मोजाङै जोबजासिम नायलांबानो जाबाय जाहाथे नायनानै भिडिअखौहाय नायनानै नोंथांमोनाहाय जाहाथे बुजियो आरो नोंथांमोना जोंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामोब्ला बेजों लोगोसेनो बेल आइकनखौ अल नटिफिकेसनाव सेलेक्ट खालाम जाहाथे आङो भिडिअ आपल'ड खालामब्लानो नोंथांमोनाहाय थाबैनो नुनो मोनो जोंना बेवहाय रमान 1 दं जिदु sec 5 theta is equal to cosec theta minus 36 डिग्री
जेराव टिटा मोनसे खनासा अब्ला टिटानि मानखौ दिहुन जे बेवहाय मान दङ जे जों सिगाङाव ए मोन्दोंमोन जोंना बेवहाय ए बिसोरो जे मोनसे खनासो बिसोरो ना बेवहाय एबो जानो हायो बा गुबुन अनजिमाबो जानो हायो बेवहाय ना बा एक्सबो जानो हायो बेफोरबायदि होमबा बेवहाय टिटाया मोनसे खना बियो ना टिटाया मोनसे खनासा माने मा जायो जोंनाहाय 90 डिग्रीनिख्रुइ फिसासिन बियो ना अब्ला जोङो टिटानि मानखौहाय जों दिहुननांगौ 90 डिग्रीनिख्रुइ फिसासिन जानांगौ जोंनियाहाय ना होमबा जे बेवहाय होनाय दं जोंनिया होनाय दङ बेवहाय होनाय दं जे जुदि मा होनदों बेवहाय sec 5 थीटा नि समान मा होनदों बेवहाय cosec थीटा माइनास 36 डिग्री जे जोंना बेवहाय थीटाया मोनसे खना जोंना ना जों बेवहाय मा खालामनांगौ जोङो समानसिननि आगदानिजों समानसिननि आगसिनिखौ जोङो मा खालामनांगौमोन जोङो समान खालामनांगौमोन जोंना बेवहाय sec दङ बेवहाय cosec जोंना मा खालामनांगौ secखौ cosec खालामनांगौ नङाबा cosecखौ मा खालामनांगोन जोङो sec खालामनांगोन जोंना जे बेखौहायबो सोलायनो हागोन नङाब्ला जों बेखौहाय सोलायनो हागोन जे बेवहाय थीटाया मोनसे मा होनदों खना जोंनिया ना होमबा जों नैखौहाय ओरैजायखौ सोलायगोन दे जोङो दिनैनियावहाय बेखिनिखौ सोलायनोसै सिगांनि भिडिअआवहाय ओरैजायखौ सोलायदोंमोन जोंना होमबा जोङो बेवहाय बेनो जागोन जोङो cosecखौ जोङो ना जोंना मा जायो बेवहाय दङ cosec जे cosec या बा cosec थीटा माने मा जायो जोंना cosec थीटाया मा जायो जोंनाहाय sec 90 डिग्री माइनास मा जायो बेवहाय थीटा नैबेखिनिया जोंना थीटा जाना दं बेना गासै थीटा मा जागोन बेवहाय sec थीटाया मा जागोन जोंना cosec 90 डिग्री माइनास थीटा होमबा जोङो नैयावहाय sec 5 थीटा समान cosecआ मा जागोन जोंना sec मा जागोन 90 डिग्री माइनास थीटाया जोंना नैबे मोननै बिदाब दं बेवहाय मा जागोन बियो जों ब्रेकेटआव दोनबाय मानि थाखाय ब्रेकेटआव दोनो बेखौ माने मोननै बिदाब दं नालाय ना मोननै बिदाब थायोब्ला जों ब्रेकेट होनानै ला जाहाथे नोंस्रा बेखौहाय ना जेब्ला जोङो नैबे ब्रेकेट होना लायाबा जोंनिया नैबे सिनाहाय गोरोन्थि जागोन नैबे सिन होनायावहाय जोंनियाहाय दाजाब दानख'आ गोरोन्थि जागोन बेखायनो नोंसोर ब्रेकेट होनानै ला मा जागोन माइनास 36 डिग्री ना 36 डिग्री होमबा जोंनिया बेवहाय जों मोनबाय sec 5 थीटा समान दाना जोंना मा जागोन सरि बेवहाय ना नायखादो बेबो sec ना जे जोंना बिसोर मोननैबो जोंना मा जाबाय sec ना अब्ला जे बिसोर मोननैजों समान अब्ला मा जायो जोंना नैबिसोर खना मोननैयाबो मा जागोन जोंनाहाय नैबिसोर खनाफोराबो मा जागोन जोंना समान जागोन होमबा जों बिसोरखौ रुजुनानै नायोब्ला ना बेफोरखौ जोङो रुजुनानै नायोब्ला मा जायो जोंनाहाय 5 थीटा समान मा जायो 90 डिग्री माइनास थीटा माइनास 36 डिग्री जागोन होमबा मा जागोन बेवहाय 5 थीटा समान दाना जों ब्रेकेटखौ बोखारबा मा जागोन बेवहाय माइनासजों प्लासजों जाबा माइनास थीटा जागोन बेयो ना माइनासजों माइनास मा जागोन जोंनियाहाय प्लास 36 थीटा जागोन बेनि थाखायनो बेवहाय जोङो ब्रेकेटखौ जोङो होनांगोन जुदि ब्रेकेट होलासिनो बेयाव माइनास होयोबा नोंसोर बेवहाय प्लास होनो बावगौमोन ना बेखायनो बेवहाय नोंसोरो बेबायदि थायोब्ला ब्रेकेट होनानै लाबानो जाबाय जाहाथे सिनाहाय नोंसिना दाजाब दानख'आवहाय गोरोन्थि जायाना बेनिफ्राय थीटाखौ जों दिहुननांगौ ना थीटा गोनांखौ जों ओरै लाबोदो आगसि फारसे होमबा 5 थीटा माइनास थीटा लाबोब्ला मा जागोन प्लास जाफैगोन बेना प्लास थीटा समान 90 जों 36 दाजाब बेसेबां मोनगोन 0 जों 6 जों 6 9 जों 3 जों बेसेबां 12 होमबा 126 डिग्री जाबाय जोंना होमबा 5 थीटा जों थीटा दाजाबा बेसेबां मोनगोन जोङो 6 थीटा मोनगोन जोंना 6 थीटा होमबा बेवहाय 126 थीटा सरि डिग्री 126 डिग्री थीटा नङा डिग्री होमबा जोङो जे थीटाखौ लाखिदो जोङो ना अब्ला 126 खौ माया रानगोन जोंनियाहाय 6 आ रानगोन ना होमबा 6 जों जोङो 12 को रानबा 2 आरो 6 को रानबा 1 होमबा बेसेबां जोङो 21 डिग्री ना होमबा जोंना मा जागोन बेनिखायनो दिहुननो गोनां थीटानि मानआ बेसे जागोन जोंनिया 21 डिग्री ना होमबा रमान 2 नि सायावहाय सावरायगोन sin a समान cos 33 डिग्री बेवहाय दोङो a लेस देन 90 डिग्री जे याहाय मा होनदों बेवहाय 90 डिग्रीनिख्रुइ फिसासिन जे 90 डिग्रीनिख्रुइ फिसासिन माने जों मा मिथिगौ जे बे याहाय मोनसे खनासा खना याहाय मा जागोन खनासा खना माने 90 डिग्रीनिख्रुइ फिसासिन होनदों आरोना होमबा जोङो मिथिखाबाय जे बेवहाय या 90 डिग्रीनिख्रुइ फिसासिन जायोब्ला जोंना मा जायो बियो खनासा खना अब्ला जों मा खालामनांगौ एनि मानखौ जोङो दिहुननांगौ होमबा जोंना बेवहाय होनाय दं मा sin a या होमबा जोंना खनासा खना आरो ओरैबो नायदो cos 33 होमबा 33 डिग्रीआव जोंना मा खनासा खना बे 90 डिग्रीनिख्रुइ फिसासिन ना होमब्ला जोङो मा खालामनो हायो जोंना खनासा खना अब्ला जोङो बे ओरैनिखौबो ना जायखिजाया मोनसेखौ जों मा खालामनो हायो जोङो सोलायनो हायो जोंना जायखिजाया मोनसेखौ जोङो सोलायनो हायो होमबा मा जायो बेवहाय जोंनिया जे होनाय दं
solution होनाय दं बेवहाय मा जितु मा होनदों बेवहाय sin a is equal to cos 33 degree ना जोंना बेवहाय जे जोंना मा जायोमोन cos जे cos को सोलायबा मा जायो जोंना cos आ मा जायो जोंनाहाय cos a नि समाव मा जायो sin 90 degree minus a आरो sin को सोलायबा मा जागोन जोंनाहाय sin a आ मा जायोमोन जोंनाहाय sin a मा जायो cos 90 degree minus a ना मा जायो जोंनाहाय cos मा जागोन बियो cos 90 degree minus a जागोन बेना होमबा जों जायखिजाया मोनसेखौ जों सोलायनो हायो जे फारनैथिखौबो जों सोलायनाङा फारनैखौबो जों सोलायबा कुइसन बायदिनो जोंना उल्टा पाल्टा जाबाय थागोन बेना सोंनाय बायदिनो जाफिनबाय थागोन बेखायनो जोङो फारसेनिखौल' सोलायलानोसै जोङो होमबा जोङो जे एनि मानखौ दिहुननांगौ जोंना नैखौ सोलायबाबो जाबाय cosखौबो सोलायनो हागोन sinखौबो सोलायनो हागोन जायखिजाया गोसो आं बेवहाय sinखौ cosखौहाय सोलायनोसै होमबा sin a समाव मा जागोन cosखौ जोंना सोलायबा मा जागोन बियो cos a मा जायो जोंना cos a sin 90 degree minus a जायोना होमबा बेवहाय cosआ मा जागोन sin बेनिफ्राय मा जागोन 90 degree minus a माने 90 degree minus 33 degree जागोन बियो 33 degree होमबा दाना मा जागोन जोंना बेवहाय बेबो sin ना होमबा बिसोर मोननैबो समान आरो अब्ला मा जागोन जे बिसोर मोननै समान होमब्ला मा जायो जोंनियाहाय नैबे खना मोननैया मा जागोन बिसोरनि खना बे खना आरो मा जागोन जोंना समान जायो ना बेफोरनि रुजुनायखौ बेफोरखौ जोङो रुजुनानै नायोब्ला मा जायो जोंनाहाय होमबा a समान मा जायो 90 degree minus 33 degree अब्ला मा जायो जोंनाहाय a नि माना मा जागोन जोंना a समान मा जागोन जोंनाहाय 19 निफ्राय जों 33 माइनास खालामबा माने 10 निफ्राय ना 10 निफ्राय 3 थांबा जोंना 10 निफ्राय 3 थांबा जोंना 7 बेनिफ्राय 8 निफ्राय 3 थांबा बेसेबां जोंनाहाय 5 होमबा जोंना बेसेबां जागोन बियो 57 डिग्री जोंनिया ना 57 डिग्री बेनिखायनो दिहुननो गोनां a नि माना बेसेबां जोंनाहाय 57 डिग्री ना जों ओरैबो सोलायनो हायो जोङो cosखौ सोलायबा मा जागोन जोंनाहाय जोंना मा जागोन सरि sinखौ सोलायब्ला ना sinआ मा जायो जोंनाहाय sinआ मा जायोमोनलाय cos 90 degree minus a ना बेयाव sin a दङ sin a नैबेखौनो सोलायबानो जाबाय sin a माने मा जागोन जोंनाहाय cos 90 degree minus a समान ओरैजाय cos 33 degree जागोन ना जोंना मोननैखौबो जों समान खालामनांगौ जोंना होमबा मा जाबाय जोंना मोननैबो cos दङ ना मोननैबो cos अब्ला मा जायो बेजों cos एखे अब्ला मा जायो बिसोरनि खनाफोरा मा जागोन जोंना होमबा समान जागोन होमबा बेफोरखौ जोङो रुजुनानै नायोब्ला मा जायो जोंनाहाय 90 degree minus a समान मा जागोन 33 degree ना होमबा मा जागोन माइनास a खौ जोङो दिहुननांगौ माइनास a खौ लाखिब्ला मा जागोन 33 डिग्रीआ दंखायो ओमफ्राय 90 खौ लांब्ला जोंना प्लासआ मा जागोन बियो माइनास जागोन बेयो ना मा जागोन माइनास a समान जे बेवहाय प्लास b माइनास होमबा जोङो माइनासनिफ्राय जोङो मा होनो प्लासखौ माइनास खालामनांगोन ना मानो होनबा नैबे देरसिन 9 निफ्राय जों बेखौ दानख'नांगोन जोंना 10 निफ्राय 3 थांबा बेसेबां जागोन जोंनाहाय 7 8 निफ्राय 3 थांबा 5 होमबा दानख'सिन देरसिना दानख' नालाय बेखायनो दानख'ना डिग्री होमबा माइनास होनना मा जागोन केन्सेल जागोन माने जों मोननैखौ फारनैथिंबो जोङो दानख'जों रानोब्ला मा जागोन जोंना दाजाब जागोन ना a इक्वल टु बेसेबां जागोन जोंना 57 डिग्री जागोन जोंनिया ना रमान्टियाव दङ sin 2a is equal to cos a plus 15 degree जेराव 2a less than 90 degree a नि मानखौ दिहुन जे 2a less than 90 degree माने 2a आ मा नोङो खना सा खना होननाय जादों मोनसे बेयावहाय 2a आ मा होननाय जादों 90 डिग्रीनिफ्राय फिसासिन माने 2a आहाय खना सा खना अब्ला जों मा खालामनांगौ a नि मानखौ जोङो दिहुननांगौ होमबा जोङो a नि मानखौ दिहुननांगौ जोङो ना होमबा जोंना बेवहाय होनाय दङ बेयावहाय होनाय दं गिभेन बेवहाय दङ sin 2a समान cos a plus 15 डिग्री दं बियो ना 15 डिग्री दं जे जोंना बेवहाय 2a आहाय मा होनदों जोंनियाहाय खना सा खना होनना जों बुंदों बेयाव ना जे जों सिगाङावबो मोनबोखांबाय बेबायदिनो माखासे सिगांनि भिडिअआवहाय आं सावरायबाय सिगांनि सोंनायफोरखौ नोंथांमोनाहाय नुवाखैब्ला नायब्लानो जाबाय प्लेलिस्टआव थांनानै ना दानिया प्लेलिस्टआव थांनानै नायहैबानो जाबाय बेयावहाय जे जोङो बेवहाय दङ फारसेखै sin दङ आरो फारसेखै cos दङ जायखिजाया जोङो मोनसेखौ सोलायनांगौ मानो होनबा खना सा खना होनदों नालाय बेवहाय ना जे जोङो बेखिजायखौ जोङो cosआव सोलायनांगोन बेखिजायखौ सोलायाब्ला ना माने जोङो ओरैखौ सोलायबा cosआव लांनांगोन जोङो आरो नेक्स्टखौ सोलायब्ला sinआव लांनांगोन होमबा जोङो फारनैथिंनिखौबो जोङो समान खालामनांगौ जोंना होमबा जोंनिया मा जायोमोन sin a खौ जोङो सोलायब्ला मा मोनो जोङो sin a नि जाफुंखनाया मा जायो जोंनाहाय cos 90 डिग्री माइनास a जायो जोंनिया ना आरो cos a खौ जुदि जों सोलायब्ला cos a नि
जोंनिया जाफुंखनाया मा जायो sin 90 डिग्री माइनास a जायो जोंनिया ना जोंनिया बेवहाय 2a आ मोनसे खनासा खना जोंनिया ना होमबा sin a खौ सोलायबा मा जागोन जोंनियाहाय cos 90 डिग्री माइनास a मा जागोन cos 90 डिग्री माइनास a माने जोंना बेवहाय मा दङ 2a ना होमबा 2a खनासा खना होमबा 2a समान cos जे जोङो एखेखौ साइनखौ जों cosआव लांखाबाय नालाय जोङो cosखौ साइनआव लांलांबा जोंना बे कुइसन बायदिनो उल्टा पाल्टा जाबाय थागोन बेना बेखायनो मोनसेखौल' जों सोलायनांगौ होमबा a प्लस 15 डिग्री दाना जोंना बेबो cos आरो बेबो cos ना होमब्ला मा जायो जोंनाहाय नैबे खनाफोरा मा जागोन समान जागोन जोंनिया होमब्ला जों बेखौहाय जोङो रुजुनानै नायोब्ला ना जे बेवहाय cosआबो समान ना आरो बेवहाय खनाफोराबो समान अब्ला मा जायो जोंनाहाय जेखौ रुजुनानै नायोब्ला मा जागोन जोंनाहाय cosजों cos समान जायोना होमब्ला जोंना नै बिसोर मोननैया मा जागोन जोंनिया समान जागोन खनाफोराबो जोंना मा जागोन समान होमब्ला a प्लस 15 डिग्री दाना जोङो a गोनांखौ a गोनां आगसि फारसे लाबोदो ओमफ्राय अनजिमाखौ जोङो आगदा फारसे लांसिगोन ना माइनास 2a जोंना प्लास a आ मा जागोन बेवहाय आगसिथिं लाबोब्ला माइनास a जागोन बेना समान 15 आथ' आगदाथिं दंखायो दाना जोङो 90 डिग्रीखौ जोङो आगदाथिं लांसिगोन जोंना प्लासआ मा जागोन जोंना माइनास होमब्ला मा जासिगोन बियो माइनास 90 डिग्री जाबाय बेना बा माइनास 90 डिग्री होमब्ला मा जागोन बियो माइनास माइनास सिनाहाय माइनास जागोन अनजिमाया दाजाबगोन जोंना होमबा ना 2a जों a दाजाबब्ला 3a समान 10 निफ्राय जोङो माने नैबे देरसिन जोंना जाय देरसिन बेनिफ्रायसो दानख'नांगौ जोंना 15 आ प्लास बियो माइनास ना खुसिया होमबा जोङो 15 निफ्रायसो जों बेखौ दानख'नो हाया अब्ला जों बिनिफ्रायसो बेखौ दानख'नांगौ जोंना 90 निफ्रायसो 15 खौ होमबा 10 निफ्राय 5 थांबा 5 8 निफ्राय 1 थांबा 7 होमबा 75 डिग्री होमबा जोङो बेवहाय देरसिना माइनास ना बे देरसिना माइनास नालाय बेखायनो बेवहाय दानख'सिना जागोन ना देरसिना दानख' नालाय बेखायनो दानख'सिना जागोन बेवहाय जों दानख' जोंना मा जागोन केन्सेल जागोन माने जोङो फारनैथिंबो जोङो दानख'जों रानना लायोब्ला प्लास जागोन बेनो होमबा जोङो बेवहाय जोङो केन्सेल खालामबाय जोङो अब्ला मा जागोन जोंना 3a ओमफ्राय 3a नि जायगायाव जोङो a खौ लाखियोब्ला मा खालामदो जोङो जे a नि मानखौ दिहुननांगौ नालाय ना a खौ लाखिदो जोङो जे बिसोर मोननायाथ' केन्सेल जाखाबाय जोंना माइनास माइनास अब्ला जोङो 75 डिग्रीखौ माजों राननांगोन जोङो 3 जों होमबा जोङो 3 जों रानब्ला बेसेबां मोनगोन जोङो 3 जों 7 खौ रानबा 2 6 ना होमबा मा थागोन 7 निफ्राय 6 माइनास खालामबा 1 बा बेसेबां जागोन ना 15 खौ जोङो दानिया 3 जों रानबा बेसेबां मोनगोन जों 5 होमबा जोंनिया मा जागोन बेवहाय दिहुननो गोनां a नि माना बेसेबां जागोन जोंना 25 डिग्री जाबाय बेना होमबा जोंना मा जागोन बेनिखायनो दिहुननो गोनां a नि माना 25 डिग्री माने रमान 4 नि सायाव सावरायगोन जोंना बेयाव दं जिदु sin 3x प्लस 10 डिग्री समान cos x प्लस 24 डिग्री अब्ला जों मा खालामनांगौ जोङो x नि मानखौ जोङो दिहुननांगौ जोंना ना बेवहाय जोङो जायखिजाया मोनसे जोङो सोलायना लानो हायो जोंना साइनखौ नङाबा जोङो cosखौ सोलायनानै लानांगोन जोङो बेवहाय जोंना मा दङ सलुसन जोंना बेनो जोंनियाहाय 9.3 नि लास्ट सोंनाय बेना जोबथि सोंनाय जों बेवहाय जोंनिया दङ होनाय दं बेवहाय गिभेन मा होनाय दं जोंनिया sin 3x प्लस 10 डिग्री नि समान मा बियो cos x प्लस 24 डिग्री बेखौहाय जोङो दिहुननांगौ जोंनिया ना होमबा जोङो बेवहाय मा जागोन जे जोङो साइनखौ जोङो बेखिजाया साइन दं बेखिजाया cos दंना जायखिजाया मोनसेखौ जोङो सोलायनांगोन मोननैखौबो जों सोलायनाङा जों सिगांनि भिडिअफ्रावनो मोनबोखांबाय जोङो ना जोंनिया sin a आ मा जायो जोंनियाहाय sin a आ मा जायो sin a आ जोंना जायो cos 90 डिग्री माइनास a जायो माने नैबे sin a जाना दं बेना बेनिफ्राय नैबे cos a जाना दङ होमबा cos a आ मा जायो जोंनियाहाय sin 90 डिग्री माइनास a जायो साइनखौ सोलायबा जोंनिया cos 90 डिग्री माइनास a नि महर जागोन बेनिफ्राय cosखौ सोलायोब्ला sin 90 डिग्री माइनास a ना होमबा जोङो जायखिजाया मोनसेखौ सोलायगोन जोङो फारनैथिंबो सोलायब्ला जोंना उल्टा फाल्टा जाखागोन बेयो ना बेनो बे कुइसननि बायदियानो जाबाय थागोन होमबा जोङो साइनखौ सोलायब्ला मा जागोन जोंनियाहाय साइनखौ सोलायनाय लोगो लोगो मा जागोन बेवहाय साइनखौ सोलायबा मा जायो जोंनियाहाय sin a माने cos 90 डिग्री माइनास a साइना मा जागोन होनबा जोंनिया cos मा जागोन बेवहाय 90 डिग्री माइनास दाना मा जागोन जोंनियाहाय a आ बेसेबां दङ जे बेवहाय मोननै बिदाब दं नालाय बेखायनो ब्रेकेट मोननै बिदाब थायोबा ना ब्रेकेट होनानै लाबानो जाबाय जोङो मोननै बिदाब दं नालाय मारै मा दङ cos x प्लस 24 डिग्री होमबा जोंना फारनैथिंबो cos जाबाय बेना जे बेबो cos होमबा एखे जाबाय समान ना बिसोर मोननैया जुदि समान नालाय होमबा मा जायो जोंना नैबिसोर खनासा ना होमबा नैबिसोर मोननैया मा जागोन जोंनाहाय समान जागोन बेना बिसोर मोननैयाबो जोंना मा जागोन समान जे जोङो सिगांनियाव मोनखादों जोङो ना जे मोननै खनानि जेब्ला मा जायो जे नैबे खना मा जायो जोंनाहाय जे
दाजाबनानै मा जायोमोन जाफुं खना माने बिसोर जाफुं खना जायोब्ला मा जायो जे मोनसेखौल' सोलायो जोंना माने होनबा मोननैजों मा जायोमोन जोंनाहाय समान जानायनि मोनसेखौल' जों सोलायोमोन ना थिग बेबायदि होमबा बेवहाय मा जागोन बिसोर मोननैयाबो जोंना खनायाबो जागोन जोंना समान जागोन होमब्ला बेखौ जोङो रुजुनानै नायोब्ला ना जे cos जों cos समान होमबा नै बिसोर मोननैया मा जागोन जोंनाहाय खनाफोराबो समान जायो अब्ला मा जायो जोंना 90 डिग्री माइनास 3x प्लस 10 डिग्री समान x प्लस 24 डिग्री ना दाना मा जागोन बेवहाय जोङो 90 डिग्री माइनास मा जागोन माइनासजों प्लासजों माइनास जागोन आरो माइनासजों प्लासजों माइनास 10 डिग्री जागोन बेना समान x प्लस 24 डिग्री जों एक्सटेंखौ सोलायनो हायो जोङो जेबो नङा दानिया मा मोनो जों बेवहाय 90 निफ्राय जोङो 10 माइनास खालामब्ला ना माइनास x 90 निफ्राय जोङो 10 माइनास खालामब्ला बेसेबां मोनगोन जोङो प्लस 80 डिग्री मोनगोन जोंना समान x प्लस 24 डिग्री दाना जोङो x गोनां फारसे लाबोदो जोङो ना x गोनां फारसे आरो x गैयैखौ जोङो x गैयैखै फारसे लाना थांसिगोन ना एसे जोङो बेखौहाय माइनास 3 दङ ना माइनास 3x होमबा माइनास प्लास x खौ लाबोब्ला माइनास x समान आगदाथिं जोंना 24 दंखायो बेना होमबा आगसिथिंनायनि 80 खौ लांब्ला प्लासआ मा जागोन दानख' जागोन बेना दाजाबा दानख' जागोन होमबा मा जागोन बेवहाय जोंनिया बेयाव मा मोनगोन जोङो दानख'जों दानख' सिना दानख' जायो अनजिमाया दाजाबो ना 3 जों 4 जों दाजाब 1 जों दाजाबो सिना जोंना 4 बा 4x ना समान जे जोंना देरसिना दानख' नालाय बेखायनो दानख' सिना लाखादो जोंना ना होमबा 10 निफ्राय 4 थांबा 6 7 निफ्राय 2 थाङोब्ला 5 होमबा बेसेबां जागोन माइनास 56 होमबा जों माइनास जों केन्सेल खालामनो हायो जों ना होमबा मा जागोन x खौ लाखियोब्ला 56 खौ माया रानगोन जोंनियाहाय 4 आ रानगोन जोंना ना होमबा जोङो 4 जों 5 खौ रानबा 1 बा मा जागोन 4 निफ्राय 5 निफ्राय 4 माइनास खालामो जोंना 1 जागोन ना 1 बा 16 जों जोङो 4 जों जोङो 16 खौ रानबा मा जागोन 4 जागोन जोंना ना होमबा जोंनिया दिहुननो गोनां x नि माना बेसेबां जोंना 14 डिग्री होमबा बेनिखायनो दिहुननो गोनां x नि माना 14 डिग्री